Hello, hello, hello. Hello. Moजा चन्द्र फंबाय नुजाफैदों ना आब' होनदों औ आगै माबोरै दं फंबाय चित्तरन्जन फंबाय आंथ' बारि बारि आंथ' बारि गाज्रि दा सान्दै होनना बुंदों आरोना ओमफ्राय नोंहालाय बोरै दं आब' होनना बुंदों आंहा मोजाङैनो दंथ'यो आगै दं गाज्रिया होमबा नोंना आरो फंबाय सता हाय होनदों ना हाय ओमफ्राय सपोर्ट मी बोला है सता ने सपोर्ट मी बोला ओमफ्राय जा चित्तरन्जन फंबाया औ आब' होनदों ना मानो गाज्रि आगै हेलो गाइस लाइक करो लाइक होदो दे सोर सोर लाइक होआखै हेलो हेलो कौन लाइक नहीं किया लाइक करो गाइस हेलो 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 सपोर्ट मी बोला है चित्तरन्जन फंबाया औ आब' होनबाय मानो गाज्रि आगै ओमफ्राय हाय वेयर आर यू बोला है हाय वेयर आर यू पूछा है ओके ओमफ्राय मानगो डेभिडा बिलिफाङा हाय बोला हाय अनुरन्जना गुड मर्निं बोला गुड मर्निं ओमफ्राय जा चित्तरन्जन फंबाया मांगो आथिं सानाय जादों ले हामाखै आब' होनना बुंदों ना हामाखै आब' होनबाय आयदा सोर आथिं सानाय जाखो बुंबाय चित्तरन्जन फंबाय सोर आथिं सानाय जादों के चित्तरन्जन फंबाया आथिं सानाय जादोंबा ओमफ्राय मानगो लाइक दाना बुंबाय थेंक इउ आगै ओमफ्राय जोंहा निकुआ मानखो गुड मर्निं होनना बुंबाय ना गुड मर्निं दिसिया गुड मर्निं बोला ओके मर्निं योर बिउटिफुल बोला है थेंक इउ चित्तरन्जन फंबाया मांखो ओंखाम जाबाय फुंनि होनदों आरोना ओंखाम जाबाय फुंनि ओंखाम जाबाय आरोना नोङो चित्तरन्जन फंबाय ना आंखौसो सोंखो ओमफ्राय जोंहा निकुआ मांखो स' बिउटिफुल लाभ इउ बोला है थेंक इउ फरिया गुड मर्निं फ्रेन्ड आरोना मर्निं फ्रेन्ड ओमफ्राय चित्तरन्जन फंबाया मांखो जा आंनो होनदों आरोना नोंनो जादों माथ्रा मा आथिं सानाय जाखो फंबाय गाहेदों नामा फरिया जा लाइक डान फ्रेंड बाय थैंक यू फरी फ्रेंड महेशा मानखो कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ ओमफ्राय जा आमला बसुमतारिया मांखो जाखांबाय नामा होनदों जाथ'वाखैनो चित्तरन्जन फंबाया दानो हामाखै आथिङानो होनदों आदसा दाबो हामाखै आथिङानो होनना बुंदों आरोना आदसा आथिङा दाबो हामाखै आरोना मा जानायमोन चित्तरन्जन फंबाय जिउनाङा लाइक दानबाय जा थेंक इउ जिउनां ओमफ्राय जा फोरिया स्कुलावसो दङ हाय फ्रेन्ड होनना बुंबाय दे फोरि स्कुलावसो दं आरोना चित्तरन्जन फंबाया जा मा होनखो
नोंखौसो बुंदों आब' होनदों आं जाथ'वाखै आगै ओंखाम जाथ'वाखै आङो ओमफ्राय जिउनाङा जोंना मा होनखो हाय हेलौ होनदों आरोना हाय हेलौ ओमफ्राय मा होनखो परिया अन लाखिबाय थागोन दे फ्रेन्ड होनना बुंबाय आरोना दे परि फ्रेन्ड थेंक इउ जिउनाङा मा होनखो मोजां ना बाजै होनदों आरोना मोजाङैनो दंथ'यो जिउनां ओमफ्राय जोंहा नागाया गुड मर्निं होनदों आरोना मर्निं नागा चित्तरन्जन फंबाया मा होनखो रानिं खालामनायाव जादों होनदों नंगौ नामा मोजाङै मा होनो नायनानै ला मा होनो चित्तरन्जन फंबाय आदसा गाहेदों खोमा होमबाथ' ना अके जिउनाङा जोंहा मा होनखो मा ओंख्रि संनो होनना बुंबाय आरोना ओंख्रिया दालिसो संबाय जिउनां मैगं गैया ओमफ्राय जोंहा नागाया मा होनखो नागा परिबा नाजाने दे बीके गौडा गुड मॉर्निंग बेबी बोला है मॉर्निंग बीके के गौडा ओमफ्राय जा अभिषेकआ मानखो हेल' बोला है हेल' हेल' अभिषेक जिउनाङा मानखो जा अबाव दं बाजै सना थाम्फै दुथुनाय होनना मिनिदों आरोना अबाव दं आदसा न'आवनो दंब्रा जिउनाङा गै ओमफ्राय जिउनाङा मानखो फोरि उमा होनदोंनो जोंहा माबाया जिउनाङा ओमफ्राय जोंहा अर्गेना हेल' मेम गुड मर्निं होनदों आरोना मर्निं अर्गेन ओमफ्राय जोंहा नागाया मैं परिबा नाजाने नागा चित्तरन्जन फंबाया मा होनगोन जा रानिं खालामनायाव जादों होनदों आरोना रानिं अके मोजाङै नाय आगै चित्तरन्जन फंबाया मा होनखो फुजा मा होनखो फुजा नोंसिनिथिं गिदिर जादों आब' होनदों नोंसिनिथिं गिदिर जादों आब' होनदों बिजनियावथ' एसे गिदिरानो जायो फंबाय चित्तरन्जन फंबाय गिदिरानो जायो मिडियामनि जायो आरो ना गिदिरबो नङा फिसाबो नङा ओमफ्राय अर्गेना मा होनखो आज खुश अलग रहे हो अच्छा खुश अलग रहा हो बोला है लाइक दैट मैम बोला थैंक यू अर्गेन ओमफ्राय चित्तरन्जना मा होनखो रायदावा प्रब्लेम सरि रोदाया प्रब्लेम जादों होनदों आरोना आदसा रोदाया प्रब्लेम जादों आरोना ओमफ्राय जोंहा अर्गेया मा होनखो जो PLB में है प्लीज डबल टाइप कर दो गाइस बोला है चित्तरन्जन फंबाया मा होनखो अमा बेदर जायाखै आब' होनदों आरोना अमा बेदर जायाखै आब' होनबाय ओमफ्राय मा होनखो बङाइगावआव जायाखै होनदों बङाइगाव काजलगावआव जायो फंबाय काजलगावआव जायोनो जों थांफेरा काजलगावनियाव ओमफ्राय अमा बेदरखौ आंखौ सोंदों आरोना अमा बेदर जादों मैया जादों फंबाय ना नोंखौसो होनखो ओमफ्राय जोंहा मेब्लाया मा होनखो बाजै गावदा होनना बुंबाय आरोना बुंदो दे बिबोनां सना होनो राजुआ मा होनखो काहा से हो बोला मे आसाम से हो आसाम जिउना मा होनखो बाजै हाथाइखौ आंबो हरदो होनदो आरोना हाथाइखौ आंबो हरदो होनदो हाथाइखौसो आरोना होनदो माथो आंहा हरबा बोरै जागोन हाथाइखौसो जागोन होनबा जिउना चित्तरन्जन फंबाया होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंहा जिउना मा होनखो आदानि गस्लाखौसो गानबाय नामा होनना बुंदो नोंदानि जालायबाय नोंदानि नङाब्रा बेबो लेडिसनि होनदो ओमफ्राय आंनिसोब्रा जिउना आयदै ओमफ्राय जिउना जोंहा चित्तरन्जन फंबाया मा होनखो आंबो गसाइगाव बारुगुरियाव नायना फैदो होनदो फुजाखौ आरोना गिदिर जादों नामा होमबा ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन फंबाया मा होनखो दुर्गा फुजा होनदो आरोना आदसा दुर्गा फुजा दायो लक्ष्मि फुजासो जागासिनो ना लक्ष्मी फुजासो जादोंना दायो हेलो गाइस कौन है प्लीज मेरी लिस्ट में ज्वाइन करो गाइस ओमफ्राय जोंहा जिउनाङा मा होनखो आंलाय बेखौनो आदानि गस्लासो सानदों होनदों
डिजाइना एखे नालाय होनदो आरो साननायनि गानबाय आंलायदो ओमफ्राय जों चित्तरन्जन फंबाय मोनदो लक्ष्मी फुजा नायासै आं होनदों लक्ष्मी फुजा नायासै आरोना दुर्गायाथ' जोबनानै दा लक्ष्मी जागासिनो हेलो हेलो गाइस कौन है मेरी लिस्ट में ज्वाइन करो गाइस लाइक करो ओमफ्राय जायासै लक्ष्मी फुजा चित्तरन्जन फंबाय आब' होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जिउनाङा मान गोजा आदानि लंपेन्ट गस्ला गाननानै एलबि हो मालाबा होनना बुंदों आरोना थोथस मालाबा होनांगोन र' माबानिखौसो गाननांगोनहाय होनबालाय बिनि लंपेन्ट गस्लाया गानजायालै देन्जार बोरायसो गानो जिउनाङालै होनदो खाजिया मान गोजा प्लिज सपोर्ट मी बोला है खाजी ने गाइस चित्तरन्जन फंबाया मानगो मा ओंख्रि आब' होनना बुंबाय ओंख्रिया दालिसोलै जोंना आगै खाजिया मानगो 100% बेग होगा बोला है मतलब बेग देगा बोला है जिउनाङा मानगो देलाय खेबसे गसंलाय होनना बुंदो आरोना गसङा आङो जिउनां गावहासो एकदम खिनो ओंखारनाय बायदि गसंलायो आरोना ओमफ्राय जोंहा सोमदोना हाय बाजायनो आरोना हाय सोमदोन आगै थात्तुआ मानखो हाय होनबाय आरोना हाय थात्तु देब बर्मा के ओमफ्राय जोंहा सत्ताया मानखो सपोर्ट मी बोला है सत्ता ने गाइस चित्तरन्जन फंबाय मानखो खाय नोंनो बे आब' होनदो मानखो खनिखौ टेपखो नंगौलै आब' होनना बुंदों आरोना गोजां बोथोरावनो फंबाय गोजांनानै माजों मा गाननो जादों जि गुसु जाबायना गुसु जाबाय आरो दुगैनानै बांसिन गोजांदों सोमदोना जोंहा मा होनगो गुमै फैबाय नामा होनना सोंदों आरोना गैया इलेक्सन डिउटियावसो थांनो नागिरदोंनो सोमदोन आगै नोंगुमैया ओमफ्राय चित्तरन्जन फंबाया मा होनखो हिट नुयो आब' होनना बुंदों आरोना हिट नुयो आरोना चित्तरन्जन फंबाया मा होनखो किसा लाङा खैजा लाङो खानायखो होनना बुंदों आरोना उनखैजा लाङो अके दाया जोंहा मा होनखो जिउनाङा मा होनखो आंनि गसंनायखौ खिनो ओंखारनाय बादि नुबाय नामा होनना मिनिदों आरोना लास्टआव गसंनायखौ खिनो ओंखारनाय बायदि नुदोंथ' आरो ओमफ्राय जिबिया मान गोजा फैबाय माथो आब' होनना बुंबाय आरोना औ फैबाय आरो आगै ओमफ्राय जों चित्तरन्जन फंबाया मा होनखो गोजांबासो होनबा होनदो गोजांबायसो होनबा होनदो गोजांबायथ' आरो कम्बल गिदिरसो जोमनांलायबाय होनदो सोर लाइक होनो बावदों लाइक होदो दे लोगोफोर कौन लाइक नहीं दिया है लाइक करो गाइस ओमफ्राय जोंहा प्रकाशआ हाय होनदो आरोना हाय प्रकाशआ मा होनदो जा प्रकाश नेगि प्रकाश नेगि चित्तरन्जन फंबाया मा होनखो जा खेबसेनो लाथारासै आब' होनना बुंदों खेबसेनो लाथारासै आब'आ होनना बुंबाय आरोना खिब'सिमनो लाथारासै आब'आ होनना बुंदों ओमफ्राय चित्तरन्जन फंबाया मा होनखो अखा हादों नामा दा होनदों अखाया जानो गैथ'वा खोमा हायाखै चित्तरन्जन फंबाय न' सिङाव खामानि मावबाय थानानै फात्ता गैया होनदो अखा हाथ'वाखै ओमफ्राय जिउनाङा जा मा होनखो चित्तरन्जन फंबाया मा होनदो साब खालामनो होदो आब' आंखौबो होनदों ना सोर दं जे बे चित्तरन्जनखौ साब खालामनो दे लोगोफोर कौन है मेरे लिस्ट फ्रेंड में गाइस चित्तरन्जन से जॉइन करो चित्तरन्जन मुसाहारि जिउनाङा जा मा होनखो थारुन साइज मोखांखौनो देखायनो बायो आं होनना बुंदों आरोना थारुन साइज मोखां जाबावो नामा हा मिनिबावलायबाय मोखाङा थारुननिसो होनबा नोंनिया जारलालै नामा मा होनो थारुन होननानै लायै थारुन थाबा मा जागोन दे ओमफ्राय जोंहा जिबिया मा होनखो मा ओंख्रि जानाय आब' किउट होनना बुंदों ना
अके ओंख्रिया दालिसो जोंना जिबि आगै ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन फंबाया मा होनखो मा नोङो सिटियाव थायो नामा नोङो आब' होनदों आरोना सिटियाव थायो नामा सिटियाव थायो नामा नों आब' होनना सोंदों आरोना सिटि माने आङो माबायावसो मा होनो किराया दे आं थानाया न'आ चित्तरन्जन फंबाय ओमफ्राय मा होनखो सुजितआ जोंहा मा होनखो हेलौ मिस हाउ आर यू होनदों आरोना हेलो मिस हाउ आर यू मैं ठीक हूँ सुजित आप कैसे हो सोराङा मा होनखो जा हेलौ बाजै आंबो क'क्राझाराव दंफैयो बाजै सना होनना बुंबाय सोराङा गैया क'क्राझाराव दंहैयो आरोना सोराङा अके ओमफ्राय जोंहा लाबा मा होनखो बाजै होनदों आरोना लाब गुरुआ बिबो नाम बुंदे दे अजितआ मा होनदों जोंहा आंहा लाइकल' दे बिमा नाय होनना बुंबाय आरोना अके थेंक इउ अजित लाइकल' आरोना अके जायो दे ओमफ्राय जिबिया मा होनखो मा दालिल' खोन्थायो आब' नोंलाय होनना बुंबाय दालिखौ बांसिन जायो जोङो खिन्थु मैया जायाखै दालि दे दिनै दालि जानोसैलाय ओमफ्राय गथ'फ्रा बेलेग बेलेग ओंख्रि जायाना ओमफ्राय जोंबो संफ्ल'नानै जानो बायो जिबि आगै ओंख्रिबो बेलेग जानो नागिरा बाखि ओंख्रि जालोफोरखौ जानो नागिरा ओमफ्राय जोंहा जिउनाङा मा होनखो बाजै नोंना महरा मानो एथ' मोजां होननानै हार्ट हरना मिनिदों आरोना आंहा मा होननानै लाबावनांगौब्रा नोंहाथ' थार मोखां होननानै लाबाय जिउनाङाखै ओमफ्राय जोंहा मा होनखो 18+ होनो आरोना अके चित्तरन्जन फंबाया मा होनखो मायाव थायो खोन्थादो होनना बुंदों आरोना जोङो मा होनो भारा दङ आरोना चित्तरन्जन फंबाय बङाइगाव चित्तरन्जन फंबाय आब' होनना बुंबाय आरोना अके ओमफ्राय जोंहा बिजुआ मा होनखो हेलौ दीदी कहाँ से हो बोला मैं बिजुआ रुके मैं आसाम से हूँ होनदो बिया जोंहा मा होनखो मर्निं होनदो आरोना मर्निं बि चित्तरन्जन फंबाया मा होनखो छोटा ने बोला है सपोर्ट मी बोला किसी को ज्वाइन करना है तो ज्वाइन करो छोटा से ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन फंबाया मा होनखो सोरां अबेनि नों फ्रेन्ड आरोना सोरां अबेनिनो नोङो चित्तरन्जन फंबाया सोंदों सोराङा जोंहा मा होनखो बाजै मा ओंख्रि जाखो दिनै होनदों आरोना ओंख्रिया दिनै माबासो आरोना आगै सोरां दालिसो ओमफ्राय मुगुसआ मा होनखो हाय सिस्टार मॉर्निंग लव यू फ्रॉम नागालैंड इंडिया बोला है मुगु गुड मॉर्निंग ब्रदर फ्रॉम नागालैंड अच्छा आप नागालैंड इंडिया से है ओके ओमफ्राय जोंहा सुजिदा मा होनखो नंबर क्यों नहीं दिया बोला है अच्छा यार मिस तुम अपना नंबर क्यों नहीं दिया बोला है ओके फिर कभी लेना अजितआ जोंहा मा होनखो गुड बाय अके टाइम गैया दे डिउटि बिजिथार होनना बुंदो अके जेबो नङा दे अजित ओमफ्राय जोंहा मा होनखो ओइसआ लाइक दा होनना बुंदों आरोना थेंक इउ ओइसानस' गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा कमला मा होनदो हाय फ्रेन्ड गुड मर्निं होनदो आरोना हाय फ्रेन्ड मर्निं कमला मा होनखो योर सो बिउटिफुल फ्रेन्ड बोला है थेंक इउ फ्रेन्ड सोराङा मा होनखो आङो क'क्राझार थिपखाइनि बाजै खिन्थाना हो आरो आंनि चेनेलखौ साब खालामनो थिनलाय बाजै सना जिउ होनना बुंबाय आरोना चित्तरन्जन फंबाय आगै मा होनो क'क्राझार थिपखाइनिनो आरोना ओमफ्रायो चेनेलखौ साब खालामनोनो सोरां ब्रह्मनिखौ चित्तरन्जन फंबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो जिउनाङा बाजै देलाय खेबसे गसं होनना बुंदों आरोना गसंबाथाय आरो बेखौ फज'फानांगोन माबाखौबो हेलो गाइस कौन है मेरे लिस्ट में ज्वाइन करो लाइक करो
सुजिदो मानखो अच्छा नंबर नहीं देना था बोला मिस मेरा नंबर कॉल करेगी ना बोला है कॉल करने का टाइम नहीं मिलता रे ओमफ्राय जोंहा मानखो Papua good morning Pak good morning oke Papu good morning मा जाखो नांथाखो ज'लाय सोराङा गेजा मानखो गोसोखौबो गासैखौबो साब खालामनो थिनलाय बाजै जिउ होनना बुंदों आरोना नैबे सोरां ब्रह्मजों जइन जानोनो सोरबा दंबा लोगोफोर सोर दं जइन जानो आरोना कौन है गाइस सरंग ब्रह्म जीसस से मतलब ज्वाइन करो अगर कोई है तो ओमफ्राय जोंहा जिउनाङा मा होनखो देब्रा आंना उसुं गावसोरबा देब्रा आंना गावसोर बुंनायखाय गसंदों दहाय होनना बुंनाय आनसा ओंखायनो नों थिननायखाय गसंनांसिगौ जाहैबाय आरो जाला दे नोंजोंबो ओमफ्राय जोंहा मिनिनोसो ओंखारबाय लांनांगौ बे जिउना सेमटिफं मा होनखो जोंहा सेमटिफं हेलो गुड मर्निं बोला है हेलो मर्निं ओमफ्राय जोंहा थिया मा होनखो खुलुमबाय होनदोंना खुलुमबाय थि गेमार ओके खुलुमबाय सुजिदा मा होनखो क्या करती हो कि टाइम नहीं मिलता तुम्हें मतलब ऐसा काम होता है ना घर में तो काम करते करते मतलब थोड़ा बिजी हो जाती है ना तो कॉल करने का टाइम नहीं मिलता हस्बैंड से भी मतलब बात करने का टाइम ही नहीं मिलता मेरा मुझे थोड़ा मतलब बेटा से भी टाइम पास करना होता है ना खेलना होता है ओमफ्राय जोंहा अंकिया मा आच्छा अंकि सना लाइक दानदों अके थेंक इउ अंकि सना गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा सेमटिफुङा मा होनखो sing a song can you sing a song नहीं आता मुझे सॉन्ग गाना गाने नहीं आती है ओमफ्राय जिउनाङा जोंहा मा होनखो गसंब्रा बाजै आङोखौबा गसंनो होदों गावस्रा होनना बुंदों आरोना अके गसंनांगौ आरोना आंलाय मा होनो माबायावनो गसंखायोलाय मोसानायावनो गसंखायो आङो अंकिसना अनार ना अके थेंक इउ अंकिसना गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो ओइ गसंनाङा बाजै दख'ना गारा बे दिमा गसंनो एदावदों आगै सोर गसंनो थिनलायबायो बिमाजों सिमांखौ होनखो सिमाखौनो बर'आ बिदिनो होनो आरोना आच्छा माने एदाव हरदोंब्रा आगै बियो सोरां आगै ओमफ्राय संगिता बिमा लाइक दानथारथि होनना बुंबाय आरोना थेंक इउ संगिता बिमा गोजोननाय थाबाय जिउनाङा मा होनगो थै मा होनगो थालां गसङाबा होनना बुंदों गावहा एदाव जानानै आंखौ एदाव फैफिनदों आरो बियो सोरां आगै ओमफ्राय जोंहा दहाय गावहा गावनि एलबियाव मानसिफोरजों एदाव जादों ओमफ्राय जोंहा ओंथि सनाया अन थेंक इउ संगि बिमाया मा होनखो जोंहा एया रायदा सरि दाउला होनना मिनिहरदो नै एया दाउला होननानै जिउनाङा मा होनखो दांगि होनना मिनिहरफिनबाय आरोना सोर कौन है सोर दं सनाफोर कौन है गाइस आया नांथाबायानो कमेन्टआ आया थांबाय लाइनाबो माथो हेलो कौन है गाइस सोर दङ लोगोफोर
ओमफ्राय जोंहा सोराङाखै मानखो बारा एदावनायखौ सुखुआलै आं होनना बुंबाय जोंहा सोराङा गैया ओमफ्राय संगिता बिमाया जा अन आरोना थेंकिउ संगित बिमाया जा मा ओंख्रि बिमा होनदों ना ओंख्रिया जोंना दालिसोलायहाय बिमा दिनै ओमफ्राय जोंहा संगित माबा जिउनाङा मानखो दांगि फै बामनो होनना मिनिदों आरोना दांगि फै बामनो होनदों नै ओमफ्राय जोंहा ओंखि सना अन आरोना थेंकिउ ओमफ्राय संगिता बिमाया मानखो बामजाया आङो नोङो गोराजों जिउनां होनना मिनिदों आरोना बामजायानो गोराजों जोंहा संगित बिमाया जोंहा एसआ मानखो हेल' होनदों आरोना एस बसुमतारिया हेल' एस ओमफ्राय जोंहा A1 ना हाय बोला है हाय जिउनाङा जोंहा मानखो दांगि आंलाय मा गोरा जाखो होनदों दहाय गोरा थारा आखाया होनना खिथानायालाय बावबाय ओमफ्राय जोंहा ओंखि सनाया मानखो आङो लाइकल' होफैनोसै गासिबजोंबो होनना बुंबाय आरोना दे ओंखि सना जेबो नङा दे थेंकिउ गोजोननाय थाबाय दे ओंखि सना ओमफ्राय मानखो सोराङा दे आंजों मानखो आं जौ लोंनि आंहा बेराय मानखो देरेफिलाव बेरायहैनांगौ दानो होनना बुंदों आरोना आङो जौ लों मा होनो बेरायहैनांगौ आरोना ओमफ्राय लोंना लानोसै ना मा जाखो सोराङाखै जारलादै नोंजोंबो फंबाय दे ओमफ्राय जोंहा एस बसुमतारिया गुड मर्निं होनदों आरोना मर्निं ओमफ्राय जोंहा मिमिथाया हाय होनदों आरोना हाय मिमिथा ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो लाइक होबाय दे आगै सना होनना बुंबाय थेंकिउ एस सिस्टार गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा संगित बिमाया आङो दहाय गोरा नुखादों नोंखौ जिउनां थयला होनना मिनिदों आरो गोरा नुखादों नो दहाय संगित बिमाया गोरान थयला होनना मिनिबाय बाबा आवासा ओमफ्राय जोंहा जिउनाङा मा होनखो थारुन साइज मोखांखाय बामजाया नामा नोङो दांगि होनना मिनिदों आरोना थारुन साइज मोखांखाय बामजाया नामा आंनोबो दोनदो नामा इलाय बेखौलाय मानो दोनासै ससे दोन ससे दोन फाग्लि बाबा सावना ओमफ्राय जोंहा मिनि सोराङा हाय आब' होनदों ना हाय आगै मिनि सोरां माखौ सोरनो आं माबागोनब्रा जागोन आङो र' ओमफ्राय जोंहा संगित बिमाया मा होनखो औ थ' आरो होनना मिनिदो नै हेलो गाइस कौन है मेरे बेस्ट फ्रेंड में अगर कोई है तो मतलब ज्वाइन करो गाइस सोर दं लोगोफोर जिउनाङा मा होनखो दांगि नोंगौ नोंमारगौसो नामा होनना मिनिहरदों आरोना दांगि नोंमारगौसो होनना मिनिहरदों जिउनाङा संगित बिमाया अनारना थेंकिउ अनिरामा जोंहा लाइक दा होनदों आरोना थेंकिउ अनिरामा गै ओमफ्राय जोंहा संगित बिमाया जिउनां होनना मिनिहरबाय आरोना
Thank you my own thank you Thank 11 like होबाय आं नुखादों आङो दे thank you दे सना गोजोननाय थाबाय ओमफ्राय मा खालामदों ओमफ्राय सेंगिया मा होनखो ओंखाम संदों बिमा आंदों दे सेंगि बिमा सं दे मा ओंख्रि संखो सेंगि बिमा ओमफ्राय ओंख्रि सना जा अनार अके थेंक इउ ओमफ्राय दे मा ओंख्रि जाखो बिखे किउट होनदों आरोना ओंख्रिया माबा दालिसो जोंनिया ओमफ्राय दायो सानसुआव मा मोनो होनदो दसे थानानै होनदो ओंख्रि सना नोंहालाय मा होनो मा खालामदों ओंख्रि सना ओमफ्राय जा राबाया लाइक दा होनदों आरोना थेंक इउ राबा दा ओमफ्राय सेंगि बिमाया मा होनखो बसा एसे ओमफ्राय जा मा होनखो सेंगि बिमाया बहा ना बहल ना बिमा होनदों आरोना बहल ना गोथाव आरोना सेंगि बिमा अके ओमफ्राय जा राबाया बायलाबायबो आरोना लाइक होनानै बायलाबावबायहाय थैखागोनसो नागाया जा मा होनखो अनार ना थेंक इउ ओमफ्राय जिउनाङा मा होनखो दे बाजै खेबसे गसं होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जा ओंथिया मा होनखो दङ ओरैनो जिरायना होनना बुंदों आरोना ओमफ्राय ओंखाम जाबाय नामा ओंख्रि सना जाथ'वाखै ओमफ्राय जा सेंगि बिमाया मा होनखो बहल ना होनदों बिमा कमेन्ट मिस्टेक होनना बुंदों आङो जेबो नङा दे सेंगि बिमा ओमफ्राय जा ओंख्रि सनाया जाथ'वाखै होनदों आरोना जाथ'वाखै आरोना अके खबरा माबोरैलै ओंख्रि सना नालाय खबर सबर माबोरै ओमफ्राय जा दांगि उमा नुदों नै जिउनाङा ओमफ्राय जा ओंख्रि सनाया आंना खबरा मोजां नङा होनना बुंदों आरोना मोजां नङा आरोना बहा दं ओमफ्रायलाय ओंख्रि सना बहा दं होनदो ओमफ्राय संगिताया जाबा जिउनां होननानै नै ना खालामबाय ना खालामबायहाय जिउनां सेंगि बिमाया ओमफ्राय जा सेंगि बिमा मा होनदो ओंख्रि सना साब खालामदो अनोब्ला होनना बुंदो आरोना ओंख्रि सना अनोबा सेंगि बिमाखौ साब खालामनोनो ओमफ्राय जा जिउनाङा मा होनखो फाग्लि दे बाजै फाग्लि दे बाजै होनदो जोंहा फाग्लि दे बाजै होनना बुंबाय जिउनाङा ओंथिया जोंहा मा होनखो आङो नोंनि खाथियावनो दं होनना बुंदो आरोना खाथियावनो दं आरोना
Sesenggi bimaया on जिउना आंखौ गसंथारा होनना बुंदों आरोना गसंबाथाय आङो मोसाफ्रांगोनसो ना ओंखायनो गसङाखै दे आङो जिउना जों गसंबाथाय मोसाफ्रांगोनसो आङो ओमफ्राय जिउनाङा गसंथारा होनना बुंबाय खोरोना मा होनखो आब' नोंबो एलडि होबाय ओमफ्राय मा होनखो एखे टाइमावनो गासिबो हगारो हिथिखा आब'आबो ओमफ्राय बि बसुमतारियाबो होनदों आरोना एखे टाइमावनो आरोना आङो दा बेलासियाव होनो सानदोंमोन ओमफ्राय बेलासियाव सोलाबनाय नङा ना दिनै ओंखायनो आङो दा फुङाव होनाय जाबाय आरोना खोरोनानै नङाबा आंबो दायोसो होनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय नै दा होलामोन आङो ओमफ्राय जों ओंथि सनाया मा होनखो संगिता आंना अननायनि बिदैयानो दाउखा मा होनखो दन्दिफोरजों दन्दिफोरजों जाजोब्बाय होनदों आरोना लांजाजोब्बाय होनदों अननायनि बिदैया दाउखा दन्दिफोरजों लांजाजोब्बायनो ओंखि सनानिया संगिता बिमा ओमफ्राय संगिता बिमा अन आरोना थेंकिउ खोरोना मा होनगोन जा संगिता आब' मावजि होनदों आरोना खोरोना ओमफ्राय मिनिहरदों ओमफ्राय उमेशआ मा होनखो खाना खायसे आपनि होनदों आरोना उमेश फ्रेन्ड खावा नाय इदिया ओमफ्राय जोंहा मा होनखो संगिता बिमाया ओंथि नोंगौ नामा होनना गाबहरबाय नै संगिता बिमाया ओमफ्राय जोंहा खोरोना मा होनखो संगिता आब' बारदों नों होनदों आरोना संगिता आब' बारदों नों होननानै होनदों ओमफ्राय जोंहा संगिता बिमाया मा होनखो आंसो दाउखा नामा ओंथि सना होनना बुंबाय जोंहा ओमफ्राय गाबबाय बिदि होननानै संगिता बिमाया मा होनखो खोरोन आङो दहायनो लाना फैखादों आगै होनना बुंदों खोरोन आं दहायनो लाना फैखादों आगै होनदों लाना फैखादोंनो संगिता बिमाया खोरोन ओमफ्राय उफाय गैया गिदिंनांगौबो जायोना समान टाइमाव बिराद आख' फाख' जायो जेबो नङा संगिता बिमा ओमफ्राय जोंहा एम मोसाहारि 31 लाइक दा होनदों आरोना थेंकिउ एम मोसाहारि गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा सुरेशआ मा होनखो आखुनि एग्जाम जाने ना হয় एसामिस ना खदाय जाने ना अकमिया जाने ना नाजाने गुदिसे नागिरे सुरेश ओमफ्राय एमा जोंहा मा होनखो बाय बाय होनदों ना अके बाय बाय दे थेंकिउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे मोसाहारि ओमफ्राय जोंहा जिउनाङा मा होनखो बिके उम्मा जिउ होनदों आरो ना आइ ना होनदो जिउना होनदो ओमफ्राय जोंहा दिलीपआ मा होनखो हाय मेडाम गुड ओमफ्राय मा होनखो प्लास लाइक डान डिउटि होने सभी लाइक के लिए तो आइएगा मैडम जी हाय मैडम प्लस लाइक डान थैंक यू दिलीप ड्यूटी होने से भी अच्छा लाइक खेली तो आइएगा मैडम जी अच्छा ड्यूटी है फिर भी मतलब लाइक करने आ गया ओके गुड मॉर्निंग दिलीप थैंक यू सो मच ओमफ्राय जा ओंथिया मा होनखो आङो दायो गोथांबाबो गोथैसो जानानै दङ बेखायनो एलबि गिदिंला
बाय लाबो आं होनना बुंदों आरोना गोथांबाबो गोथै जाना दं आरोना बेखायनो एलबि गिदिंनो लानो आरोना ओंखि सनाया ओमफ्राय जोंहा खोरो नामा होनखो नोंगौ नामा आब' संगिता होनना बुंदों नंगौ नामा होनो आब' संगिता जिउनाङा आङो ओंखारफबाय दे सना होनना बुंबाय दे मा होनो जिउनां ओमफ्राय जोंहा खोरो नामा होनखो लाइक होबाय दे होनना बुंबाय थेंकिउ खोरोन गोजोन ओमफ्राय जोंहा मा होनखो संगिता बिमा अन थेंकिउ सुरेशा मागौ हय जाने माने होनदोंना एसामिस जाने माने नाजाने बाट अलप जाने आरोना सुरेश ओमफ्राय जोंहा खोरोना मा होनखो दे आब' लाइभआव फैदो होनना बुंनाय दे आब' लाइभआव फैदो होनना बुंबाय खोरोना संगी बिमा अन थेंकिउ दिल्लीबा मा होनखो और मैं कैसे ब्लू से अपडेट हो गया मैडम क्या ऐसा कर दिया मैडम अच्छा ब्लू से आउट हो गया ऐसा क्या कर दिया मतलब सबका ब्लू मतलब सबका ब्लू क्या बोलते हैं इसको सबका ब्लू हटा दिया गया है तो आपका भी मतलब इसलिए तो ब्लू नहीं है सबका हटा दिया है दिल्ली आपको ब्लू चाहिए ओमफ्राय जोंहा सुरेशा मा होनखो खर कट आपनार बुंदों ना ओके खर बिजनी हय आमार कर सुरेश संगीता जा मानखो अनार ना थेंकिउ संगी बिमा खोरोना मानखो जा संगीता आब' एलबियाव फैदो होनदों संगीता आब' एलबियाव फैदो होनबाय सुरेशा मानखो आपुनि की आका हय आसे की लैंग्वेज हय होनदों ना মই এতিয়া मतलब बरो लैंग्वेज कय आसे मा होनो सुरेश ओमफ्राय जोंहा संगिताया मा होनखो ओंखि सना नोंसो आरो दासो हमनो हाबाय आं होनदों दासो हमनो हाबायनो संगी बिमाया ओंखि सना नोंखौ ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो हाय बाजै होनदोंना जोंहा बिनार्जारिया हाय बिनार्जारि आगै संगी बिमाया खोरोन एकथायावसो आंना होनना बुंदो एकथायावसो नो संगी बिमानिया एलबिया ओमफ्राय जोंहा ओंखि सनाया संगिता होनना बुंदों ओंखि सनाया ओमफ्राय जोंहा दनेस्वरा जोंहा मा होनखो दखानाव जा बेस्थ' ओमफ्राय नोंजों लाइकआवनो थानो मोनला आब' होनना बुंदो जेबो नङा दे आगै दखानाव बेस्थ' आरोना अके जेबो नङा दे संगी बिमा अन थेंकिउ दिल्लीबा मा होनखो जी क्या करूँ आपका एलबी को देखा तो बर्दाश्त अच्छा को देखा तो बर्दाश्त कर नहीं सकता मैडम आने के लिए दिल टक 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 करता है मैडम बोला है ओके थैंक यू सो मच दिल्ली मा होनखो ओंखि सनाया बिके ब्लु हरलाय होनना बुंबाय आरोना हरबाय आङो ओमफ्राय जोंहा संगी बिमाया अके ओंखि सना होनबाय जोंहा ओमफ्राय संगी बिमा अन आरोना थेंकिउ बिक्रमा मा होनखो जोंहा लाइक दा होनबाय थेंकिउ बिक्रम आगै ओमफ्राय एमबिया लाइक दा होनदों थेंकिउ ओमफ्राय एमबि अन थेंकिउ एमबि अन थेंकिउ ओमफ्राय जोंहा सुरेशा मा होनखो ओइ মই চাইনিজ ভাবি আছিলো আচ্ছা চাইনিজ ভাবি আছিলো নাই দেখিব সঁচাই জানেছ গোটেই লাগিছে আপোনাৰ না সঁচাই জানেছ चाइनीज मतलब सुरेश चाइनीज भाबी आसिल नाकि रे मक सुरेश मैं बर' हय बर' होनदो एमबिया अन आरोना थेंकिउ बिक्रमा मानखो जा अन थेंकिउ बिक्रम अन थेंकिउ संगी बिमा अन थेंकिउ बिक्रम अन थेंकिउ
Nirona hi Berna hi Niron ओमफ्राय सिंगी बिमावन थैंक यू सुरेशा मनके आपको चाइनीज समझ रहा था बोला है चाइनीज समझ ओके মই বড় হয় দে ओमफ्राय सिंगी बिमावन आरोना ओके थैंक यू Tani singgi ma owner na thank you. Jili bahasa aman ke? Zada thank you so much. Mad Belna madam. Last. Lagi re madam de last lagi na okay. Only thank you बोलना है. Only thank you ही बोलोगे बोलोगी मैं. हेलो गाइस कौन है मेरे लिस्ट में प्लीज ज्वाइन करो ज्वाइन हो जाओ सर डोंग मजा थोंग सोई मन के हाउ आर यू बोला है और मैं ठीक हूँ मतलब आई एम फाइन आप कैसे हो बोलो ओमफ्राय ओंथिया मांखो जा आंनि आंनि जिउ लामा रुगुं गैयै बेसेबा गुवार लैथो गेजेराव होनना बुंदो ओंथि सनाया जिउ लामा रुगुं गैयैनो ओमफ्राय बेसेबा गुवार लैथो गेजेराव होनना बुंबाय ओमफ्राय जों सुरेशा मांखो I like बोरो अच्छा ओमफ्राय बोरो लैंग्वेज एंड अगर आपको कोई दिक्कत नहीं है तो थोड़ा सिखा देना बोरो लैंग्वेज बोला है अच्छा आपको बोरो सीखना है एलबी में कैसे मतलब सिखा दो आपको ओके आई लाइक बोरो अच्छा लगता है आपको ओके लाइक करता है मतलब बोरो को ओके सरस ओमफ्राय जा संगी बिमा अन थैंक यू ओमफ्राय जा थंसया मांखो where are you नों होनदों आरोना ओके बर' नामाहाय नों होनदों आरोना बर'सो नामाब्रा दे संगित बिमाया जामागे बिमा र' ओंखारथ'नोसै दे फैफिनगोन होनना बुंबाय दे संगित बिमा जेबो नङा दे आप कभी आए हो आप कभी आए हो आप पर यहाँ पर आसाम मतलब सूरज क्या पूछा आप कभी आए हो आप पर यहाँ पर आसाम मतलब ओमफ्राय जोंहा बिया मानखो बाजैया आंखौ हमनो हाबायना हायाखै होनना सोंदों आरोना बिनाजारिया आं हमनो हायासै बिनाजारि ओमफ्राय जोंहा मानखो दिल्लीबा आप तो गारो मेघालया नहीं आया ना मैडम कभी आ जाओ मैडम गारो हिल्स
में बोला गारो हिल्स में। हाँ मैं कभी भी मतलब नहीं गया है दिल्ली, फिर कभी जाऊंगी ओके घूमने के लिए दिल्ली हिल्स मेघालय में ओके। पैसे मन के यहाँ पर असम कभी आए हो आप? मतलब मैं असम से ही हो सुरस, असम से ही हूँ मैं। ओमफ्राय जोंहा बिया मानके बि डन एम दे बि डन एमआ अके एसेल' बेलेग आरोना अके आरो ओमफ्राय जोंहा जिबिया मानखो रजि फैयाखै नामा बुंदो रजि फैयाखै ओहो जिबियाखै। ओमफ्राय जोंहा बिया मानखो मा ओंख्रि जाखो बाजै होनदो ओंख्रिया माबासो दालिसो जोंना आगै बिया आगै सुरसा मैं यहाँ पर आसाम का हूँ बोला मैं यहाँ पर आसाम का हूँ आप बिया मतलब आसाम से हो सुरस ओके आसाम कहाँ से हो सुरस। ओमफ्राय जा ओंथिया मोनखो जायखौ लाना गोजोन खुसिमोन बेनो आंनि गोसो गोरबो ओमफ्राय गासैखौबो खामग्लि होबाय जायखौ लाना मिनि रंजा खुसि दंमोन बेनो आंखौ सिनायला जायखौ गावनि असे सानना हाजासे अननाय होदोंमोन होनना बुंदों आरोना खिसनाया के सिनायला आरोना सोर जाखोब्लाय ना नोंनि माबाया माने खिसना के ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो हमनो हाबाय बाजै होनदों हमनो हाबाय बाजै होनदों आरोना बिदनखौ बिदन ना एके एसे मा होनो फैबाय थायोमोन ना एसे गोसोआव दं आङो बिनार्जारि आगै। ओमफ्राय जोंहा सुरेशआ मा होनखो आप लावर का हो इसलिए पूछ लिया आपको कि कभी आप ऊपर अच्छा ऊपर कौन क्या बोल पूछ रहे हैं ऊपर ओमफ्राय दिल्ली बाजा मानके आवाज आ जाओ लेकिन जब आप आने से 2 में छुट्टी लेना पड़ेगा मैडम बोला है। हाँ अगर मैं मतलब जाऊंगी तो आपको छुट्टी लेना पड़ेगा। हाँ लेना तो पड़ेगा आपको मुझे घुमाना हो मतलब घुमाना पड़ेगा ना दे दिल्ली ओमफ्राय जा सुरेशा मांखो मेरा घर शिवसागर डिस्ट्रिक्ट बोला है डिस्ट्रिक्ट ओके शिवसागर है। उमेश अमन के हेलो मिस यू बोला है मिसेस यू बोला उमेश ने हेलो हेलो उमेश बिया ओके होनदों ना जा ओंथिया जामानखो नाथाय आंहा फारफ्रोमनिफ्रायबो जेंना सोमजिबाय गासै दुखुआ आंनाव जायगा लाबाय होनना बुंबाय आरोना बिदिसो जाना दं होनबा नोंहा बोरै मा जालाबायनानै थाखोलै ओंथि सना नोंहालाय मोनथिलाबो आरोना ओमफ्राय जोंहा बिया मा होनखो दे बाजै सना मोनफिनगोन होनना बुंबाय दे बियो नै बाबाया नायखाबाय नालाय नेटआ गुरोंबाय गिदिंबायानो नै जोबनोसैबो मोनथिया बाबा ओमफ्राय जोंहा बिकिया मा होनखो ओंथिया सनाया मा होनखो
नङा बिके फारनैनिफ्रायबो गासै दुखुआ सोमजिबाय होनना बुंदों आरोना अ फारनै गोजो होमबा ओरैबो गैला ना मा जाखो बेजोंबो गैला ना मा जाखोब्रा ओंखि सनायालाय बेजोंबो गैला ना माला जाखो ओमफ्राय बेजों गैयियालाय माबोरै जाखो होनदो मा होनो ओंखि सना ओमफ्राय बिकेया मा गोजा बिके ओके खाना खाया है क्या बोला खाना नहीं खाया है बिके ओमफ्राय जा हांसो लुंमाया मा होनखो जा हाय बोला है हाय हाय हांसो लुंमा ओमफ्राय जा आरजिया हेल' आब' होनदोंना हेल' आगै आरजि ओंखि सनाया आं दायो गाव हारसिंल'सै बिके होनना बुंबाय आंना हारसिंल'सै आरोना मानो हारसिंल' जानांगौ जाखो मानो हारसिंल' जाखोलै मा जाखो नोंहालाय ओंखि सना एलबिबो होआखै खोमा मानसियाबो मा जालाबायनानै थाखो नोंहालाय ओंखि सनायालाय ओमफ्राय जोंहा खोरोना मा होनखो आब' रावबो गोदान गैया नामा होनना बुंदों गोदान गैथ'वा खोमाहाय आगै मिथिला आंबो मानसि खमना एसे आप आसाम से क्या बोला है हाँ मैं आसाम से हूँ बीके बीके कक्कबर ओके बीके कक्कबर दिल्ली बा मानखो बाय मैडम फिर मिलेगा बोला है ओके ओके दिल्ली ओके बाय बाय थैंक यू सपोर्ट करने के लिए दिल्ली ओमफ्राय जोंहा ओंखिया मानखो आङो एलबि होनो बाथ'बाय मालाबा गोसोफ्रा गोजोन खुसियाव फैफिनब्ला होगोन दे होनदों आरोना ए बिदिसो आरोना दे प्रफाइलानो मोदै गनायनिसो होनानै लाखाबाय नामा ओंखि सनाया ड्यूटी है मैडम जी क्या करूँ लेकिन गुस्सा मत करना मैडम बोला गुस्सा नहीं होगा रे ड्यूटी है ओके ओके दिलीप कोई बात नहीं है मा खिलाबायखोब्रा बाबायालाय ओमफ्राय जोंहा कौन है रे ओमफ्राय जोंहा रमेशआ हाय होनबाय हाय क्रिसआबो हाय बोला है हाय क्रिस ओमफ्राय रमेश गुड मर्निं बोला है मर्निं गुड मर्निं ओंथिया मा होनखो रावनिबो गोसोखौ हमनो हाया बिखे सोर सैथो सोर नंखाय होनना बुंनो बिदिसो जानानै दं नामा नोंहालाय नोंनियाथ' नोंखागौ मा होनो रावनिखौबो हमनो हाया ओंखि सना
बेरै हमना आरोना मोदैयाबो हमना हायाबा एक्सना दे ओमफ्राय जा रमेश मंको कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ अनखे जाथानसैमोन नोंनाबो ओंखिसनाना ओमफ्राय जा दिल्लीबा मानखो अगर गुस्सा करने क्या बोला अगर गुस्सा करना चाहते हो आपका नाचना टाइम में माफी है क्या है ये ड्राइंग दूसरा बनाओ ओके ओके टाइम में माफी तेरे साथ नाचूंगा अच्छा मैं गुस्सा नहीं होगा के दिल्ली ओके मुझे अभी क्या मैसेज करवाए और हम सोचा के असम कौन सा जगह से हो बोला असम मतलब बंगाईगांव भी किया एक सॉन्ग सब्सक्राइब कर लिया ओके सब्सक्राइब कर लिया बोला है ओके थैंक यू सो मच बीके ककबर थैंक यू सो मच ओमफ्राय जा ओंथिया मानगो आङो ओंखारनोसै बिके होनदो अ दे ओंख्रि सना दे थैंक यू दे गोजोननाय थाबाय सापर्ट होनायनि थाखाय दे ओके बाय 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 ओमफ्राय जा रामसोदा मानगो बोडो हो क्या बोला हाँ मैं बोरो हूँ मैं हेलो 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 कौन है गाइस मेरे स्क्रीन में प्लीज ज्वाइन करो नेपाली जैसा लग रही हो बोला है नेपाली जैसा लग रही हो ओके वैसा क्रिटेश मंडे हेलो बोला हेलो हेलो क्रिटेश आप नेपाली हो पूछ रहा है कि मैं नेपाली नहीं हूँ वैसा दस शर्माया मन के हेलो कैसे हो बोला है मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो क्रिटेश अमन के दीदी कैसे हो बोला है मैं अच्छी हूँ आप कैसे हो क्रिटेश मुझे लगा आप मुझे लगा आप फिटो रंगत से हो अच्छा मैं मतलब असम से हूँ मैं ओमफ्राय जा बीके ने क्या बोला एक बोडो सॉन्ग गा के सुनाओ बोला है बोडो सॉन्ग सुनना है अच्छा गाना सुना ये क्या है बोरोस गाना सुनना है कहा गया गाना तो नहीं आती है गोसोथोआ साननाया दाना बोरैबा सुगुलि लांबाय दाना बोरैबा सुगुलि लांबाय मुझे इतना भी नहीं आता थोड़ा आती है बीके ओमफ्राय मांको रमेश सोदा नेपाली लैंग्वेज में बात करना आता है बोला मुझे नेपाली नहीं आती है ayah unik berapa pak? Empat jam angka.
कृति सामान के मैं उत्तराखंड से हूँ आप कहाँ से हो दीदी बोला ओ आप उत्तराखंड से हो ओके थैंक यू उत्तराखंड से मुझे सपोर्ट करने के लिए मैं असम से हूँ सूर्या यामान के हाय सोलिना हाय सोलिना सनशाइन मुझे नहीं आती है सॉरी ये कौन सा लैंग्वेज है दिल्ली बामन के ओके मैडम बाय हमेशा फुल सपोर्ट फ्रॉम रिसु रेस बेलपारा नॉर्थ गारो हिल्स बोला है ओके दिल्ली जी थैंक यू फुल सपोर्ट करने के लिए बीके कोबरा प्लीज बोला है हाँ गाना मैंने सुना दिया है 566 सुन लिया ना बीके dan से मैं सब्सक्राइब कर दिया है बोला और थैंक यू रामसोट सब करने के लिए मुनीश्वर मन हाय दाना हाय मुनीश्वर ओमफ्राय जा मंका नाइस सॉन्ग बोला है रामसोट ने ओके थैंक यू ओमफ्राय जा मुनीश्वरा मानके नाइस भॉइस बोला है थैंक यू फैलावा मानके हेलो बाजै मोजां ना खबरा होनदो औ खबरा मोजां आंना आगै ओमफ्राय रमेश सट्टा मानके आई एम फ्रम Diradon ना के ओमफ्राय जा मुनीश्वरा मानके नाइस फेस होनदो थैंक यू लखिन्द्र जामानके ये कौन सा भाषा गाना है ये कौन सा भाषा गाना ये बोरो गाना है बोरो सॉन्ग है ओमफ्राय जा हिस्सा हेलो वेयर आर यू फ्रॉम बोला मतलब फ्रॉम आसाम है आई एम फ्रॉम आसाम मतलब ओमफ्राय जा रन के रोन अमंग हेलो बहन जी आप कहाँ से हो बोला है ओके मैं असम से हूँ दीपेंद्र सपोर्ट मी गाइस बोला है दीपेंद्र ने रसदीप ना हाय बोला है हाय कौन लाइक नहीं दिया लाइक करो गाइस सोर सोर लाइक आखै लाइक होदो दे सनाफोर और मैं असम से बहन जी बोला रन ओके आप भी असम से हो ओके असम कहाँ से हो ओमफ्राय नोङो डाउनलड खालामबायना नेटआ खम जानोसै नै डिफेंडरा मोनगे सपोर्ट मी गाइस बोला है ओमफ्राय रना मोनगे आसाम कार्बी आलं बोला कार्बी आलं से ओके नेटआ गैला नै होता ही नहीं ओके मैंने मतलब एक दूसरा मोबाइल से आपको साफ करके दिया है दीपेंद्र सपोनी गाइस बोला रास्तेबा हाय बोला है ओके असम कार्बी आलं से बोला है ओके खोरोना मन के हा मिनिट आरोना जोंहा खोरोना
खोरोना गैया मिनिबाय जोंहा आदसा खोरोनखौबो आङो खालामहरनोसै दे बेजों बानायहरबाय नै गंसे मबाइलजों बानायहरबाय आङो खोरोन okay done and okay like that amma amma पर मोनसे जाग्रा समझ में नहीं आ रहा बीके कक्को बरक आमाफोर खोरोना मानखो आङो नोंनिखौ खालामखानायसोना साबस्क्राइब होनदों औ मा होनो आङो नै बेजों बानायहरबावदों आरोना आगै खोरोन नोंखौ बानायहरबावदों आं ओमफ्राय जारो रन मांगो तुम्हारा चैनल सब्सक्राइब किया है बहन जी बोला ओ रोनो थैंक यू सो मच मेरे चैनल को सब किया है थैंक यू ओमफ्राय जा बिया मानगो हेलो बोला है बी बॉय हेलो हेलो ओमफ्राय जा कोमला मानगो आप कहाँ से हो फ्रेंड बोला है मैं आसाम से हूँ फ्रेंड ओमफ्राय जा रोनो मानगो बी बोला है बी साइको हाय बोला है हाय हाय अम्मा क्या था तो जापान तुम तो जापानी अम्मा हो लोग क्या था लोग नहीं बता सकती ना हाँ जापानी बताओ ना एक बार क्या रे बताओ ना नहीं बता सकता दे दो चाइना हो बोला नहीं मैं बोरो हूँ बताओ ना नहीं बता सकता दे दो बार बार मत कर करना ऑन आ रहा मनी चाहिए ओके ऑन है ओके हेलो गाइस कौन है को लाइक करो सर लाइक कर दो गाइस चैनल में नया है तो ज्वाइन करो मेरे एलबी स्क्रीन में ज्वाइन करो गाइस करना गई ऑन थैंक यू ओमफ्राय जा संगुआ मांगो हेलो बोला है हेलो हेलो संगु कहाँ से हो जी आप बोला मैं असम से हूँ असम गाय हो जापान चाइना जापान चाइना अच्छा नहीं रे मैं असम से हूँ इंडिया असम से हूँ ओमफ्राय जा खुसिया मानगो why are you okay why are you from okay from Assam है मतलब मैं असम से हूँ MB अमन के ही ओनर ना ओके थैंक यू संगू अमन के आप तो बहुत सुंदर हो बोला ओके थैंक यू रोन अमन का आप चैनल चेक किया है भाभी जी बोला है आप चैनल चेक किया है भाभी जी बोला मैंने चैनल मतलब चेक नहीं किया है किसका ओके कहाँ गया आप कहाँ से ओके ऑन है आप चैनल चेक किया है भाभी जी बोला किसका चैनल आपका चैनल मैंने चेक नहीं किया है ओमफ्राय जा
साइडवा ओनर नाउ के थैंक यू संगु अमंग रियली रियली लव यू बोला है आई लव यू बोला है रियली लव यू खर बि एम अमन के बा मालायसो फैलायबाय नामा होनना बुंबाय औहाय फैलायबाय मा होनो बि एम ओमफ्राय जामांखो राया beautiful wow okay beautiful face beautiful lips lips ra okay ओमफ्राय जा खुसिया मानखो you are Nepali or not Nepali not darna मैं नेपाली नहीं हुआ खुशी ओमफ्राय अबिराया मानखो ब्यूटीफुल बोला है ओके थैंक यू ओमफ्राय जा कप राम फ्रॉम असम कार्बी आलंग बोला है आप कार्बी आलंग से है ओके ओमफ्राय जा बिकिया मानखो मा फाता लंबा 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 सॉन्ग रिक्वेस्ट व्यूअर्स के लिए मुझे लंबा लंबा सॉन्ग नहीं आती है बीके मुझे मतलब मैं सॉन्ग सुनते नहीं हूँ ज़्यादा तो आदत नहीं है मेरा तो इसलिए नहीं आती है फिर कभी सुना के मतलब दिखाऊंगी मतलब सुना दूंगी फिर कभी एलबी में बीके मतलब सिक्के में सुना दूंगी फिर कभी गा के सुनाऊंगी ओके ओमफ्राय जा गोबिन्दा मानखो हाय बाजै नोंनि गामिखौ सोंनो बावदों आं मा गामिमोन बाजैना सोंदों आरोना ओके आंनि गामिया मानो बिजनि गोबिन्दा ओमफ्राय आं बङाइगाव दं आरोना दायो ओमफ्राय रना जा मानखो आप आसाम जानते हो बहन आप आसाम जानते हो बहन मैं आसाम से ही हूँ मतलब ओमफ्राय खोरबि मामानखो गुवाहाटी थांखो गुवाहाटियावसो फैदों आं ओमफ्राय खनसेबो नायजोबनो समखौनो मोनला माथो होनना बुंबाय अ जेबो नङा दे बि एम गुवाहाटियावसो थांदों आरोना अके ओमफ्राय अबिराया मानखो जा प्लीज वन सॉन्ग बोला है प्लीज वन सॉन्ग बोला ना सॉन्ग भी नहीं आती है रे बोरो है आती है थोड़ा थोड़ा गोविंदा मानखो नोंना बोराया मा सार्भिस मावो बाजैना बुंदों आच्छा आंनिया बोराया माने SSB आव आरोना गोविंदा खाफालाव दङबा मोनलायगोन सानसे हेलो गाइस कौन है चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे हम बनाएंगे जा अजिदा मानके हेल' बिमा माथो ओंख्रिफोर संनो नागिरखो दालाय हो होनदों आरोना
ओंख्रिया दालि जोंनिया अजित आया आंनासो मायाव थांजागोन मा नामहाय बेलाय सिनायनो हायाहाय आयु हारसिब हावारी बोला रे कौन सा नाम है हावारी मतलब मैं आई एम फाइन मैं ठीक हूँ Durau ओके Durau आईडी है उसका भी ओके हवारी बोला मैं ठीक हूँ आप कैसे हो बोलो मिस्टर लगडान थैंक यू अपियामान के नाइस वॉइस इंदरना थैंक यू अम्मा या जरी से अम्मा ओ इंदरना ओय ओय हेलौ लोगोफोर देलेब आरो दालिल' आरो ओंख्रिया बिमा ना माबाफोर दंदेरो नामा होनदों जेबो गैदेरा माने मा संजानो जादों आरोना उजित बिफा दा दाउदैफोर एवनानै जानोसै आरो आलु फ्रायाथ' थाखायो बान्दा आलु फ्राया बान्दा हेलौ सोर दं लोगोफोर गोसोनि खोथा गोसोआवनो थाथोंसै गोजांबायहाय गोजांहांबायना उजिदा मानखो बेदरफोर लायदोब्रा बिमा होनदोंना थोद ओमफ्राय मानखो दाउदैखौनो जायो नालै होनदों आरो दाउदैखौनो मा होनो बेदर लायनो बाबायना दायो फुङावनो थांनांगौहाय अजित बिफा बेदर लायनोबा सानजौबाथाय बायोना दाउदैखौनो जानोसै होनदो टिपू सर्विस मतलब ओमफ्राय दुर्गाया मा होनदों हेलौ बाजै गावदां मा खालामगासिनो दं होनना बुंबाय आरोना दसे रायलायदोंमोनहाय मा होनो दुंग्रा आगै जे ओमफ्राय मा खबर दुंग्रा आगै ओमफ्राय जा अजिदा मा होनखो मानो
बानांगौ जाखो गाव जानायखौ बायो नालै जाम्बि जाम्बिनो होनदो आरोना माने दायो सानजौबायना टाइमा ओमफ्राय थांनो बाबायहाय दायो फिसालायाबो स्कुल गैयाना दिनैहाय सनिबाराव स्कुल जाया ओमफ्राय जोंहा दिपु मोनगोन योर माय फेवरेट मिस्ट्रेस बोला है ओके दीपू हाय डार्लिंग हाउ आर यू बोला है हाय डार्लिंग हाउ आर यू मैं ठीक हूँ मतलब आई एम फाइन आप कैसे हो उजितामोनखौ अके बाय दे होनना बुंबाय आरोना अके बाय दे होनदों अके बाय बाय दे उजित दे ठंडा है डार्लिंग आई लव यू डार्लिंग बोला है ओके आई लव यू टू ओमफ्राय जोंहा दिपुआ माबा 30 लाइक का प्ले 30 लाइक का प्ले बोला है अच्छा where are you from बोला फ्रॉम आसाम है मतलब मैं आसाम से हूँ आर यू फ्रॉम नेपाल बोला है नो नेपाल से नहीं हूँ मैं आसाम से हूँ गोसोखाङो नोंनि थांखिखौ जाफुंहोनो अच्छा नियरबी what do you do सारे तेलिस हैं नरबी और हेलो बोला है हेलो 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 थाली सुने हेलो दीपा माय फेवरेट इंडिया स्लीप बॉय लड़की का तो पिक्चर है आप लड़की है या लड़का है दीपू पिक्चर तो लड़की का है लड़की है क्या ना फ्रॉम आपका फ्रॉम ओके इंडन स्लीप बॉय ओके ओमफ्राय मांगा डु यू वर्क होनदों आरोना ओमफ्राय यू आर द मोस्ट बिउटिफुल गर्ल डेट आई स्लो टुडे बोला है सो आई सो टुडे बोला ओके ओके थेंक यू होनदों ओमफ्राय आर यू मैरिड बोला हाँ मैं मैरिड हूँ ओमफ्राय क्रिसा क्या दिया
रमेश हाय बोला है हाय हाय रमेश लुकिंग ब्यूटीफुल बोला है हाँ थैंक यू मुझे इतना मतलब इंग्लिश नहीं आती ओके इंग्लिश नहीं आती मुझे दीपवन के माय नेम दीपक कुमार अच्छा दीपक कुमार है दीपक कुमार ओके बकरी सामान के लव यू बोला है SYF हेलो बोला है हेलो हेलो रमेश नमस्कार नमस्कार नाइस लिप्स बोला है ओके आपका पति क्या करते हैं अच्छा मेरा पति मतलब डिपार्टमेंट में काम करता है अरे एसामिस नो मतलब मैं एसामिस नहीं हूँ बोरो हूँ बोडोगाल यू आर फ्रॉम आसाम बोला हाँ जी आसाम से हूँ मैं SYF ओके दीपक दीपक ओके आई एम वेरी स्ट्रॉन्ग स्लीप बोला है ओके ओमफ्राय बड' बोला हाँ बड' हूँ मैं दीपेंद्र ने बोला गाइस प्लीज मत सपोर्ट मी बोला है गाइस प्लीज सपोर्ट मी बोला दीपेंद्र ने क्रिसामान के एप्स क्रिसामान का आप है क्या एसटी है क्या बोला हाँ जी मैं एसटी हूँ क्रिस देव वर्मा ओमफ्राय ओके गुड इट ना गुड इट बोला है खोरोना मिनिदो जोंहा खोरोना मिनिनो ओंखारदों नामाहाय मानो मिनिनो ओंखारखोहाय खोरोनालाय होनदो आपका टाइटल क्या है बोला है अच्छा बोरो सॉरी बसुमतारी है टाइटल मेरा I want to be your darling ओके खोरोना मांखो मा ओंख्रि जाखो ओमफ्राय आब' होनदो ओंख्रिया दालिसोहाय जोंना ओंख्रिया आगै ओमफ्रायो मा होनो दाउदै आमलेट एवना जानोसै आरोना ओमफ्राय रमेशआ मा होनखो भाई नेपाली हो कि इंडियन हो नेपाली हो या इंडियन हो अच्छा मैं इंडियन हूँ ओमफ्राय क्रिसा मान के आप देव वर्मा की तरह देखती है बोला है अच्छा हे देव वर्मा की तरह अच्छा देव वर्मा जैसे मतलब देखते हो ओके
ट्रिपल सेवन इतना ब्यूटीफुल क्यों है लव यू बोला है ट्रिपल ओके क्रिस ने क्या बोला हमारी टारा हमारी टारा टारा देखते हैं हम थोड़ा सेम ही होता है ना मतलब क्रिस देव वर्मा थोड़ा मतलब सेम होता है तो इसलिए व्हाट इज योर नेम ओके मेरा नाम मतलब विश्व को भी है BM आमानखो ओंखाम संबाय ना सङाखै माखो मेदाम जि होनदों आरोना ओंखाम जानथ'वाखै आरोना ओमफ्राय ओंख्रि मोनबाय आरोना BM आरे बेलं मेरा बेटा है बेटा भी है एक ओमफ्राय जोंहा BM आमानखो मा ओंख्रि होनदों आरोना ओंख्रिया जोंनिया माबा दालिसो No, can you come? Actually, can I come? No, no. BM आमानखो मोजां नुथारदों माबा दिनै होनना बुंबाय आरोना BM आगै नंगौ नामा होनदो ओमफ्राय जोंहा एन सिस्टार नुजाफैदों लाइक दानाखै ओमफ्राय थेंक इउ एन सिस्टार ओमफ्राय BM आमानखो मखो बेलेग सरि लेंनो होनदों आरोना लेंनो होनना बुंदों लेंनो होनना बुंबाय आरोना अके ओमफ्राय जोंहा एन सिस्टारा मा ओंख्रि संगोन आगैनो ओंख्रिया दालिसो जोंना मैगङानो गैया आरोना थांनो बानानै थाङासै बाजारावबो एसे गोजान जायो थांनो बालायलाङोना फिरफिलायाबो ओरै गिदिंलायनांगौना नै ओरैहाय माबा जाया फिरफिला गाखोनोबो ओमफ्राय नोंहालाय मा ओंख्रि संखो सिस्टार एन सिस्टार ओमफ्राय जोंहा will do same ओमफ्राय BM आमानखो लिपस्टिकखौ हमला होनना बुंदों आरोना आदसा गोसोमसो नुदों माथो नै ओमफ्राय माखो एन सिस्टारा आंनाबो फोरला भाजासो खालामबाय आगै होनना बुंदों गोथाव दे बिदियाबो सिस्टार फोरलायाबो गोथाव ओमफ्राय माखो ओमफ्राय BM आमानखो लायाबाबो जायो दे होनना बुंदों आरोना लायाबाबो जायो लिपस्टिकखौ आरोना हाय लायाबाबो जायो लाबाबो जायो होनदो ओमफ्राय गुड गार्ल होनना बुंबाय आरोना के गुड गार्ल ओमफ्राय जोंहा एन हाउस सिस्टारा मा सरि जोब्बाबा मैगं बारा बायनो हाया सिस्टार आंहा होनना बुंदों आदसा मास जोबाबा मैगं बारा बायनो हाया सिस्टार आंहा जोंहाथ' मास जोबबाबो मैगंखौनो बायनो हाया दे सिस्टार जारलासो
मिनिबाय आरोना इदि होननानै मासबबाबो बायनो हाया जोंहाथ' थानेस्वरा जोंहा हाय होनदोंना हाय थानेस्वर मैया मा होनो एनसिस्टार माबा सोंसैहां नोंनि एरियायाव मावजि मा होनो मावजिया फैदो मावजि नामनि आइडिजों फैनाय दंमोन नामा होमबा नों हमनो हागोन आरोना मावजि नाम आइडिजों सोरबा फैदोंमोन नामा एनसिस्टार खनसे खिन्थाहरलाय जोंहा ओमफ्राय जोंहा दानेस्वरा हाय होनबाय आरोना हाय दानेस्वर रमेशआ हाय होनबाय आरोना ओमफ्राय मा खबर होनबाय खबरा मोजां आंना ओमफ्राय नोंनिया माबोरै ओमफ्राय जोंहा थानेस्वरा मानखो मोजां दाना दे मोजां जानांगौ आरोना एनसिस्टार मानखो गोसोआव गैला जारलासो होनना बुंदों गोसोआव गैला आरोना मावजि नामनि आइडिजों फैयाखैमोनबा सोरबा मावजि नाम लानानै लादोंसो नामा ओंखाम संबाय ना होनदों आरोना ओंखाम संबाय माने ओंख्रि मोनबाय आरोना ओंखाम जानथ'वाखै दा जानगोन दसे थानानै ओमफ्राय रमेशआ आंखौ बाय बाय बोला है अके बाय बाय रमेश इनाव मा होनखो ओंखाम ओंख्रि संगासिनो दासो होनदों संगासिनो आरोना दे संबाय थादो दे एनसिस्टार ओमफ्राय मा गामिनि सोंदों आरोना थानेस्वरा अके गामि आङो मा होनो बिजनि ये कौन भाषा हो भाषा हो मतलब ये बोरो भाषा है बोडो लैंग्वेज है मजा दानेस्वरा मानखो होनदों आरोना दुबई कौन देश का हो मतलब क्या पूछ रहा है रे ज्यादा समझ में नहीं आ रहा कौन देश का हो दुबई कौन देश का हो ओमफ्राय थानेस्वरा मानखो दा होमबा आंबो होनदों
होमबा आंबो होनबाय आरोना Danesor amanka bye hindena okay bye bye Danesor ai đây có sòng xe hết rồi hala điều chi đâu mà đã mang cỡ điều chiếu đồng đã để ngò để điều chiếu đồng bạn ấy ra cái năng ở ra cái rồi lồng phi năng đau mà mẹ là thân Ini mana malah kan yang dia berapa banyak Như thế là la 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 Siapa dah sampai? Saya salah nama. Victoria jam ni nama orang mana? Hello guys. कौन है? मेरे डिस्प्ले में जॉइन करो. आंगे बुंगाई गाव दङ. अबेया फुरी. अच्छा. अबेया फुरियाव दङ आरोना. ओके. खोरोना जा अन आरोना. ओके. थेंक यू. ओमफ्राय देरना हा बारा गुसु फैथारदों दे ओरैहाय मानो थाङाखै दरजाखौलाय गोजान फैथारदों नामा आया गस्लाखौ सान्दुंआव हैयाखैना ना हा होआखैबाय आदसा दा रानस्लाबनाय नङाना गामिया बाक्सा आंनि होनदों बाक्सानि आरो नोङो ओमफ्राय अके ओमफ्राय डिउटियाव अबेफुरियाव आरोना अके एन सिस्टारा जा अन आरोना अके थेंक इउ सिस्टार बाक्सा खैथा जाखो माबानोसैलै नामा आङो माबानोसै मोजां आया टाइमा जानाय जागानो एन सिस्टारा अन थेंक इउ हेलो गाइस कौन है कमेडिया होनबाय हेलो बोला है हेलो कमेडि एन सिस्टार अन आरोना अके थेंक इउ सा लोंदों ना मा होनदो सा लोंबाय आङो मा होनो धानेश्वर ओमफ्राय सिस्टारा मा होनखो जा हाबबाय आरोना थेंक इउ सिस्टार अन आरोना अके थेंक इउ सिस्टार अन थेंक इउ अन थेंक इउ अरना आब' मा ओंख्रि होनदो ओंख्रिया दालिसो आरोना जोंना अरना गै ओमफ्राय जोंहा एन सिस्टार अन थेंक इउ
दे बिदिबा सरि दा बिदिबा होनदों अके दे बिदिबा होनदों ना ओमफ्राय बाय होनबाय ना अके दे बाय बाय नुदों बल गिदिंबाय नै बाबा सोरनिया जांगिलाया मोजां ना बाजै होनदों ना मोजांथ' जांगिला नोंनिया माबोरै दं हा गुसु जाबायहाय गालि आब'आ माबेनि होनदों ना आङो मा होनो बिजनि गालि आगै सोर लाइक होनो बावदों लाइक होदो दे सनाफोर होनदो कौन है गाइस मेरे बेस्ट में रमेशा जामानखो लाभ बेना अके ओमफ्राय जा मोगथाङा हेल' आब' होनदों ना हेल' मोगथां आगै लाइक होदो दे सोर लाइक होनो बावदोंमोन सनाफोर Piloi bodo amangke phone number hot na boda na phone number hot nda phone number ko hurno hayo nda बोरायजों दुब दाब बुजादो phone number हरनानै हलि आगै सरि हिलय बर' आगै मोगथाङा ओंखाम जाबाय नामा आब' होनदो ओंखाम जाथ'वाखै आगै मोगथां माथो ओंख्रि जागोन आब' होनबाय आरोना ओंख्रिया दालिसो जोंनि आगै ओंखामखौ जाथ'वाखै आरोना ओमफ्राय ओंख्रिया मोनबाय दालि ओंख्रि नों माबानो नामा लाबोफानो नामा बुस्थु आं थांगौमोन हा थांगौमोन आं ओमफ्राय आख' फाख' जाबायना मा लाजिलाबायनांगौ बेखौनो लाजियो नामा ओमफ्राय नों माथो ओंख्रि होनबाय ओमफ्राय रमेश जा फ्लावार हरबाय अके मोगथाङा नोङो सोर थायो आब' ना आं थानायाव आंनि फिसाला थायो आं थायो मोगथां आगै ओमफ्राय आंनि ओमफ्राय माखो माखो हेल' बोला हेल' ओमफ्राय जोंहा BYT आ माखो गुमैखौलाय माथो नुथारालै होनना बुंदों नों गुमैया फैनो सोलाबाखैनो BYT दाख्लैनि भिडिअ नायबा नुगोन नोङो BYT दाख्लैनि बार्थडे भिडिअआव नुगोन आरोना बार्थडेआव सानसे फैना थांदो आरोना ओमफ्राय गयगा मोनगोन लाभलि
लिपस्टिक बोला है हो देती है हो देती है belum he liwat jaman gede hamba nai kayaknya sayang apa namanya nai hitan siapa liwat बसुमतारी नामाबो माथो नामाबो बिदिसो बिवाइटिना अके नाहैनोसैबो आरोना hello guys साहाखौ लोंना लानोसैलां दे होनबा माया ओइ लासो दोन जोंनायसो अबाव बेयावसो बानाना गैला नामा माखा सुनानै माथो गोजाननिफ्राय सुनो थांलाय गोजानजों माथो गस्ला सुनांगौमोन माया बेला जागोन फालतुलै जा ऑफिस गमन का और हर हर महादेव बोला है हर हर महादेव जानो नामा बाबा banana chips no जानो हा प्रियान नोङो इखौ मा खालामखोलै खाथा गोदानखौनो आयु हासिलाबायबाय गोदानखौनो मानो हासिलाबायखो नोंलाय थगायाखै बुंनो मामोना ऐसा मगर उसने दिया Gazania lasina Bayare tangan
हेलो गाइस, कौन कौन है मेरे बेस्ट फ्रेंड में? प्लीज ज्वाइन करो, मतलब ज्वाइन हो जाओ गाइस। खैरम दैरम चलोगी sudah Amkar MR Amkar oke si on baby oke Navin hai Pegaliado
मेब्ला जामांखो बाजै मा खबर मोजां ना होनदो मोजांथ' मेब्ला खबरा ओमफ्राय नोंनिया माबोरै बजा इंडियन हाय सिस्टर न्यू सब्सक्राइबर बोला है और इंडियन थैंक यू इंडियन ओमफ्राय जा खोरोना मोनखो हेलो गाइस बोला है खोरोन ने हेलो गाइस बोला ओमफ्राय जा दानिसरा मोनखो हाय होनदों ना हाय हाय थांखोना माखोब्रा बेलाय थांबाय नामा दासो रुमाव फैबाय होनदों आरोना दासो रुमाव फैबाय आरोना थानेसरा अके ओमफ्राय जोंहा सिस्टारा मोनखो ओंखाम जादोंमोन आगै होनदों जेबो नङा दे सिस्टार ओंखाम जादोंमोन आरोना ओमफ्राय जाखांबाय दासो होनदों जाखांबाय आरोना दे दसे रेस्ट लानोसै आगै थाथ' दोनदो दे रेस्ट लादो दे सिस्टार नों जेबो जाला नामालै बिदि थाबाय थानोसै नामा जेबो जाला नामा मानो गैया बेलाय पेकेटखौ माला जाखो नोङो पेकेटखौ लायलाय जानोसै सानजों आयु माला जाखोहाय
आंबो जागौमोन माला जाखो नोङो आंबो जानोमोन मानो हारसिं जानांगौ नोङो आयु नों अबेनि खादा गोदान हानदों नोङो इखौ स्कुलाव हरनो लाबोनायसो नामा अबेनि इयो New kata. अबेनि निउ खादा Noni. अबेनि हाननाय नोङो खनसे खिन्थालाय Noni. मा खालामदों बाबुआ होनदों ना बाबुआ दं मबाइल नायदों आरो ना गेलेदोंमोन ओमफ्राय आरो दा मबाइल लालायबाय नोङो बै आं गोदान दोननायखौ हानदों नामा अबेनिथो बियो स्कुलनियाबो हरदोंमोन दे नोंनो ओमफ्राय बेखौसो लाबोबाय नामा नोङो स्कुलनिखौसो लाबोबाय नामा नोङो School ko ay. First ko na join ko. बेयाव बोला ओमफ्राय ए होनदों आरोना औ ओमफ्राय मानोथो हासिखो नोङो नैबे गेजेरखौ मानो हासिखो Orang benar-benar itu serang bukan dia. माथो ड्रयिंखौ आखियासै नोङो ओरैनो नेट क्ल'स खालामबाय नोङो माखौ लांगोन नोङो माखौ लांगोन मानो बिदि हासिलाबायो नोङो आयु गोदानखौनो थाद महन्त हाय होनदों ना हाय महन्त हाय गोदानजों ओंखाम जानि र' आं होनदों अ दे जाना लादो दे थानोसो रोङाखै जाग्रोदो दे महन्तआ लाबोदो ना ओमफ्राय दे ना अके जादो दे लाबोनो नामा लाजिला लाजिलि मा लाजिबाय नंगौ जाफ्रा मानसियालाय लाजिबाय थायो नामा दखानावनो हाबनो लाजियो नामा सोरबा ओरै लांफिनदो ओइजों बारस'दो ओरै फैनानै ओरै फैदो ससे ओमफ्राय थांदो ओमफ्राय जोंहा मुन्ट मान काहा से हो बोला मैं आसाम से हूँ बाबा बैग लेके आना जाओ 나도 나이나고 खुलुमनो दा मन्दिर खुलुमनो नांगोन ना मा जाखो गोलैखो ना माखो आसाम कौन सा जगह का है बोला है आसाम बङाइगाव दीवाना प्यार का परवाना आइए जगह बताने के लिए थैंक यू बोला वेलकम मोहन तो
ओमफ्राय रमेश आमानखौ ओइ बाजै सना मा खबर होनदाना खबरा मोजां रमेश नोंनियालाय माबोरै ओंखाम जाबाय नामा रमेश थोलेन बर्मन हाय बोला है हाय हाय कोट कोर टुमार होनदोंना के खर बिजनी मोर खर तो मतलब बिजनी है ओमफ्राय मोर गाना सुना अंदरना के गाना नहीं आती है हिंदी गाना तो नहीं आती है महात्मा खूबसूरत दिखता बहुत खूबसूरत दिखता बोला है बहुत खूबसूरत दिखता बोला गोसोखांखौनो बर' हे रमेश आमानखौ लाइक खालामना होबाय खालामना माबाफोर खामानि मावदो नामा बाजै होनदोंना एलबि खालामना माबाफोर खामानि मावदों नामा बाजै होनबायना खामानि जेबो मावथ'वाखै आङो रमेश गणेश आमोनखौ हाय बिउटिफुल बुंदोंना हाय हाय रमेश हेन्डसम सरि गणेश हेन्डसम हाय जोबसिगोन बायदि मोनबाय आङो बाबा जै जोब्बाय दोनथ'नोसै आङो बन्द' खालामहरनोसै दे प्रिया दसेनोखा दसे बाबा दायो माबाफिनगोन एलायथो नै जोबखाबाय जोब्बाय एबारबा जोब्बा नोङो दायो नुलाना सानसे नोङो दायो फोजोब्बाय नालाय नोङो दायो नुला दसे गल जाबाय नुदों गल जाबाय एबारबाथ' आंना थुनलाबो गैबावलासो बाय बाय हम जा रहा है बोला ओके महात्मा बाय बाय संजू हेलो बोलो है ओके हेलो हेलो संजू
kesekamang kau nak kesekamang kau nak kesekamang kau nak तेरा की था nang khaba nyet gila kadam bezaya bai bezaya bai bezana jebun sana हाँ आपने तो मुझे फॉलो बैक दिया है नहीं बोला ओ आपने फॉलो किया था ओके बैक करूंगी मैं सुनजो मेरा मतलब मोबाइल के साथ क्या बोलते हैं मोबाइल चार्ज करने का ज़्यादा टाइम नहीं मिलता ना अच्छा नहीं मिलेगा ओके बैक करूंगी मैं टेंशन मत लीजिएगा समझो रह बाबा अंको मजां वानना दोननि र क्या करना है कुछ नहीं करेगा बट ऐसे ओमफ्राय मान गजारो मसा रो एरो अच्छा ले खाली आसे ना अच्छा खाली ना खाली आसे ना मा ब्यूटी मा ब्यूटी एंडर ना कि खाली आसे रो हाना ngayo romance खाली आसे ना होनदोंना खाली आसे ना होनबाय नामाहाय रमेशआ आप भी खाए ठीक है मा गेलेदों बिमा फिसा होनदोंना बिमा फिसा माने मेथाइ जानो नागिरदों मेथाइ फैयामोन आबै मा खालामदों होनदों जा फैया अ आबौ सना जेबो खालामाखै अम्मा मुझे से नि दैया एसे नांजोबनोसै नो नो क्या बात क्या और चाहिए अरे ले लेंगे ना चप्पल हो गया और चाहिए नहीं मत जाओ इधर ही खाओ बैठ के खाओ बोला ना मुझे मोबाइल नहीं खाना मत बोला इधर आओ मत जाओ इधर आओ बजा सनजय बर'आ हाय मेना हाय सनजय लाबोलाय Remax hi हेलो गाइस कौन है मेरे बिसरिन में ऐसे सामान का हाय बोला ओके हाय हिंदी बात करता है कहाँ रहता है दीदी बोला है
मतलब हम बङाइगाव में रहता है ओमफ्राय मा होनखो थानेसरा जाखांबाय दे ओंखाम होनदोना मा ओंख्रि मोनजाखो मा होनो थानेसर ओमफ्राय जोंहा रिमेक्सआ मा होनखो where are you from बोला है अच्छा मैं फ्रॉम आसाम है आई एम फ्रॉम आसाम फोजोबजोब्बाय आरो नोङो ना फोजोबजोब्बाय दिया नोङो दालि अमा बेदर आलु नोंसालाय होनदों आरोना दालि अमा बेदर आलु होनदों जोंनिया मा होनो जोंनाबो दालियानो ओंख्रिया ओमफ्राय जेबो मैगं गैया आरोना आलु फ्राय ओमफ्राय दा दाउदै एवना जानोसै र' है ओइ ओमफ्राय जों होनदों आरोना अके बाबुआलाय बहा थांखो होनदों ना बाबुआ ओइखे थांलायबाय आरोना फारसेखैजा थांलाय फैलाय जागासिनो ओमफ्राय ए होनदों रमेशआ मानखौ बाजै दसे सम बायबाय होनबाय आरोना दे मा होनो रमेश बायबाय दे ओमफ्राय बसुमतारिया मानखौ बाजै होनदों आरोना जोंहा बुंदो दे बसुमतारि आगै मा खालामदों आच्छा डनियेल दैमारिया हेल' होनदाना हेल' ओमफ्राय बसुमतारिया मा खालामदों होनदों जेबो खालामाखै रायलायदोंमोन आरोना ओमफ्राय दे बाजै उन्दुनिसां होनदों दे थानेसर आगै
ओमफ्राय बाइन बेरना अके बाय बाय ओमफ्राय जोंहा मार्टिन सामानखौ लाइकजों फैबाय दे आंबो होनदोंना लाइकजों फैबाय दे आंबो होनना बुंबाय आरोना अके थेंक इउ लाइकजों फैबाय आरोना भाभी फ्रॉम नेपाल बोला है ऑलबर्ट भाभी फ्रॉम नेपाल मतलब आप नेपाल से हो ओके जाखो सोरबा अन्नानै नायहरदो आंनि चेनेलखौबो होनना बुंदों आरोना मार्टिन्स मिक्स ब्लग के सोरबा अन्नानै नाहरदो आंनि ब्लग माबा सरि चेनेलखौबो होनना बुंबाय आरोना अके आं साब खालामना हरनि दे आं साब खालामना हरबाय दे नोंनो सिनायहैदों ओमफ्राय सोरबा होनबाय आरोना ओमफ्राय दियानिया मा होनदों हेलौ भटिं हेलौ बाइटं बाइका how are you doing ओमफ्राय जोंहा मार्टिन सामानखौ ओमफ्राय नोंनो बबे जायगानि आगै होनना सों बुंबाय आरोना आङो दा बङाइगावआव दं आरोना आसाम बङाइगाव मार्टिन्स ओमफ्राय सनजामानखौ आपनि কি কৰি আছে होनदोंना একো কৰা নাই
फिनुन लगा हाय बोला है हाय हाय हिंदी नहीं आती है बोला है ज्ञानी सिंह देव वर्मा हिंदी आती है थोड़ा थोड़ा ज्ञानी सिंह देव वर्मा खबर कैसा है आपका I love you too baby बोला है मेरा दिल प्यार का दीवाना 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 प्यार का परवाना Where are you from? Where are you from? Okay, I'm from Assam. मतलब असम से हूँ मैं. ज्ञानी ने क्या बोला मैं सका दा डिनर बोला है मतलब देव वर्मा मुझे नहीं आती है मैं सकादा का क्या है करना हेलो अबोंडना हेलो अगर ज्ञानी सिंह देव वर्मा मैं सकादा डिनर इससे क्या होता है बताओ हिंदी में बताओ ओमफ्राय जोबाखै नामा दाबो होनना बुंबाय आरो ना माबाया जोबथ'वाखैनो होनदों ओमफ्राय मा होनगोन गियानिया खाना खाया है क्या बोला है अच्छा मैं खाना नहीं खाया अभी खाना खाया क्या है क्या बोला पूछा है ओके खोनाना मा होनखो मेला जोबाखै नामा आब' बङाइगावआव होनदों बङाइगाव माने बिजिनि आरोना काजलगावनिखौ मोनथिया आङो ओमफ्रायो बिजिनिया जोबथ'वाखै खोमा आरोना गाबोनसो जोबगोन नामाथाय बिजिनिनिया आरोना आलबिना बसुमतारिया मा ओंख्रि जाबाय दं आब' होनदों आरोना ओंख्रिया दालिसो जोंना ओइ बाबा
ओमफ्राय जोंहा BM मोनखौ ओइ केमेरायाव खनसे नायलाय मोजांनो होनना बुंबाय आरोना आदसा मानोलै दे BM ओमफ्राय गियानि सिंह देब बर्माया मा होनखो कुकिं करना में बोरिंग लग रहा है डरना लग रहा है बोला है कुकिंग करने में अच्छा कुकिंग करने में मतलब क्यों बोरिंग मतलब लग रहा है कुकिंग करने में गियानी सिंह ओमफ्राय जोंहा BM मोनखो नायब्रा होनना बुंबाय आरोना नायब्रा होनना बुंदों नायगासिनो होनदो BM सोंबू हेलो बोला है हेलो सोंबू ज्ञानी अमन के जहाँ वेजिटेबल बहुत ज़्यादा प्राइस है थावन नागरतला में अच्छा थावन नागरतला में अच्छा वेजिटेबल बहुत प्राइस है हाँ सबका है प्राइस ज़्यादा हो गया रे वेजिटेबल का मतलब प्राइस ज़्यादा हो गया सब जगह में मतलब ज्ञानी सिंह देव वर्मा ओमफ्राय BM मोनखो फाग्लिना सामफ्रामबो गस्लायानो सोलायबाय थाखायो माथो होनना बुंदों आरोना फाग्लिना सामफ्रामबो माथो गस्लाखौ मा होनो दुगैखांबाथाय बेलेग गाननांगौब्रा BM ओमफ्राय जोंहा मन बहादुर हेलो आप कहाँ से हो बोला हेलो मन बहादुर मैं आसाम से हो ओमफ्राय खोरबि मामानखो फेसबुकआवबो LB फैनो नांगौ सम समनो होनना बुंदो सिगाङाव फैनाय दं हेल' मा आं माबा होदोंना फात्ता मोनाखै बियो माबा फिसालाखौ लायनो थांबाय बियो फिसालाखौ लायबाय ना र' दा बुनो थिनगोन आं दोनथ' ओहो राजायानो फैयाखै राजा गेदेरा दा इस्ला दोनथ' दे मन गए हेलो कहाँ से हो बोला मैं बता दिया ना ओके फेसबुकआव मा गए LB फैनो थिनबाय आरोना ओमफ्राय मन बाहादुरा मानखो क'क्राझार आसाम होनदों आरोना क'क्राझार आसाम आप क'क्राझार से है क'क्राझारनि आरोना नोङो मन बाहादुर के लेम्बो ज्ञानी मानखो जोंहा मजी आसाम मजी आसाम यूनिवर्सिटी में साइंस मिला पर एडमिशन कर नहीं पाए बोला है ऐसे बोल के रो रहा है ऐसा हुआ है देव वर्मा ज्ञानी साइंस का तो मतलब बहुत प्राइस होता है ना
से बोल के रो रहा है Amreza Pranjola Manke eat stool क्या बोला समझ में नहीं आ रहा पुलाग पुलुंजा manke जा hello आंखौबो manke hello आंखौबो subscribe खालामदो होनना बुंदों आरोना subscribe खालामनांगौ आरो okay खालामहरबाय आङो दे नोंसोर Thank Lo आंखौबो subscribe खालामदो होनना बुंबाय आरोना खुलुमजागै अके नोंखौ आं साब खालामहरबाय दे खुलुमजागै ओमफ्राय जोंहा मन बाहादुरा मा होनखो आप बर' लड़की हो ना बोला हाँ मैं बर' लड़की हो ओमफ्राय जोंहा बिरदावा हाय बाजै गावदां होनना बुंबाय ना हाय बिरदावा गै उत्सव मा होनखो जोंहा मेसि और रोनाल्डो मिसिं और रनाल्डो बोला है बिरदावा मा होनखो माबोरै खबर सबर होनना बुंदों खबरा मोजाङैनो दंथ'यो आंना बिरदावा गैयै नोंना मारै दं बिरदा अके ओमफ्राय जोंहा गियानि मा होनखो माल जादा तो अच्छा होता मिल जाता तो अच्छा होता बोला है अच्छा साइंस में एडमिशन मिल जाता तो अच्छा होता हाँ मिल जाने से तो मतलब अच्छा होता ना एडमिशन अगर कर पाता तो ओमफ्राय जोंहा मा होनखो बिरदावा मोजांथ' होनना बुंदों आरोना मोजांथ' होनना बुंबाय मोजांथ' आरोना आगै ओंखाम जाबायना जायाखै भाई के साइडा हाय जी बोला है कैसे हुआ बोला वो मैं ठीक हूँ आप कैसे हो के साइड बोलो वैज्ञानिक मन के सिस्टर इन लॉ को हम लोग बसोई बोलता है आप लोग क्या बोलता है सिस्टर इन लॉ मैं जी फील हुई गिलो वालो सिस्टर इन लॉ के हम मतलब सिस्टर का मतलब तो हम क्या बोलते हैं आगे बोलते हैं क्या मन का ब्रदर वाइफ ब्रदर का वाइफ को बाजै इसको तो बाजै ब्रदर का वाइफ को हम बाजै बोलते हैं रे बाजै ओमफ्राय मन बाहादुरा आप घर बङाइगाव हो आप घर बङाइगाव हो बोला मन बहादुर ने मतलब बङाइगाव मेरा घर मतलब बिजनी में है मैं अभी बङाइगाव में हूँ मन बहादुर शाम बोलता है
बॉय ब्रदर वाइफ को ऐसा बोलता है सॉरी सेम बोलते हैं सॉरी सेम बोलते हैं फसे फसे ब्रदर सॉरी ब्रदर वाइफ को बोला ऐसा सेम सेम होता है क्या के Ano ba? Brian Brian Ano ba? क्या कर रहा है खेल रहा हूँ मेरे साथ। चिप्पी जाओ। चुप चुप हेलो मैं खेल रहा हूँ मेरे साथ। भाई सेम बोल ăn thì không sao này hơi ai vậy không vậy không vậy không vậy ông dân không phải mang cơ mong बहादुरा हमारा घर गोसाई गांव में है आपका घर अच्छा आप गोसाई गांव से है ओके मन बहादुर एक हजारों में MMB salah abai Rani abai Rani dan masa kebra MMB Abu Raza माबोरै दै खबरफ्रालाय खबर सबर माबोरै MMB एक हजारों में मेरी रहना है फूलों का खारबायबो नामाब्रा MMB बियालाय लाइटबो होआसै खोमा ब्लड खारबाय बट अभी हम बेंगलोर ओके हम बेंगलोर में जॉब कर रहा है जॉब कर रहा हो बोला है बस ओके गोसाईगांव का है अभी बेंगलोर में जॉब कर रहा है ओके अच्छा है ठीक है मन बहादुर बैजा MMB आंखो उनिथाय जानाय पार्टि जानो फन पेआव हर आंनो होनना जाल्लाहाय मनो जाबा जाल्ला जागोनहाय मिनि जागोनसोलाय MMB मनो जानाय पार्टि जाबा गावहा जाहोआखै MMB आ पार्टि जानो हराखै गावनासो डलार जाबाय डलारा $10 जाबाय दां MMB ना बुरा जाना ना दाहालागि गोबाव जाबायना देनो Aliza आंखो हाय होनबायना हाय Aliza डोरेमोन देखते हो पूछा है डोरेमोन तो हम नहीं देखते बच्चा लोग देखते हैं अलीजा
Mbak Unu Brahma, nice the oh, thank you. Okay, thank you, thank you. बादावलायदों दे आङो अके नोंखौ साब खालामहरनि दे आङो र' नैबे मार मोनसे माबाजों आया आङो माबा लानो रोङाखै खोमा अके ओंखायनो जायाखै कमेन्टखौ दा हरसिगोन आङो दे उनु नाइस थेंक इउ ओमफ्राय जा मुन्नाया मा होनखो व्हाट इज योर नेम होनना सोंबायहाय सोरजानायखोब्रा बिनि सिमावलाय माय नेम इज मतलब विश्व कवि है मेरा नाम विश्व कवि मुन्ना ओमफ्राय जा गियानिया मा होनदों आपका इंस्टाग्राम अकाउंट है क्या बोला है हाँ मतलब है मतलब यूट्यूब से मतलब ज्वाइन हुआ दिया है मतलब दिया हुआ है लिंक दिया हुआ है मतलब यूट्यूब से ज्ञानी सिंह देव वर्मा ओमफ्राय जोंहा दोंग्रा दैमारिया ओइ बाजै मा होनखो गावदों गोबावथार जाबायमोन नोंनि एलबि नायिया दिनैसो सम मोनदों नायनो होनना बुंबाय औ गोबाव जाबायमोनथ' आरो दुंग्रा दिनैसो सम मोनदों आरोना अके ओमफ्राय जोंहा मन बाहादुरा आपका इंग्लिश आती हो नहीं आती है भाई मन बहादुर इंग्लिश नहीं आती है ओमफ्राय जोंहा आलिजाया मा होनखो आप जापान से हो बोला मैं जापान से नहीं हूँ मैं मतलब आसाम से हूँ आलिजा एमएमबिया जा मा होनखो थोद साला आबै रानि नोङो बिराद सिप्रिथारलै होनना बुंदों हाय आबौ राजा मा होनो लांदां जाना दं एकदम माबा उल्थां फाल्थां जाना दं बोरायजों आंजों लांदां जाना दं सानैबो बोरायाबो एकदम लांदां जाना दंनो ओमफ्राय जोंहा मा होनगोन दुंग्राया जा साइज नुखा मा होनगोन नुखायोलै जोंहा बाजै गावदांखौ होनना बुंबाय आरोना आं मिथिया बेखौ नंगौ नामा दुंग्रा आगै ओमफ्राय मा खबर गोबाव जाथारबायमोनथ' आरोना रमेशआ काट खालामबाय रमेशआ हम आ गया है भाभी जी बोला ओ आ गया है ओके थेंक यू रमेश ओमफ्राय जोंहा दुंग्राया मा होनखो खनसे मा होनखो मिनि लाय बाजै होनबाय अ खनसे मिनिगासिनोआनो आङो मा होनो दुंग्रा आगै ओमफ्राय जोंहा मन बहादुरा आप मैरिड हो ना बोला हाँ मैं मैरिड हूँ मेरा बच्चा भी है मन बहादुर ओमफ्राय जोंहा बिस्ति गयारिया मा होनखो मा ओंख्रि जानायमोन बाजै होनदों ओंख्रिया दालिसो आरोना ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै आरो जायो आरो थांगोन बावलायलांबायसो आरो दोनसै माबा जाबाथाय र' मोन हाबनाया माबा होनदोंहाय बियो माबा मारै नायखांना फैनो एसे माबा आरो खुलुमलायाबाबो ओरैल' माबाना फैनोसै होनदों सासेया थाब थांबा होजागोन उरजायाना माबा जानो ओंखाम जानानैसो माबानांगोन ना नोङो जाग्रोनांगोनसो ना ओमफ्राय जोंहा एमएमबि मा होनखो नोंसोरो सानैबो जि गाना लासो लांदांसो थायो होनबा ना आबै रानिना फाग्लासो एमजोंनो लांदां एकाउन्ट लांदां जानानै दंलै बोराय बुरै एकदम बिराद टेनसनलै जोंहाबो एमएमबि आबौ राजा सना लोक्षि जिउ आंनि होनदो फिसालानि आरो नै गोजां बोथोरनि ड्रेस नांगौ आरो मानि लांदां जानानै दं मानि लांदां
स्कुल ड्रेस नांगौ जाना फैलायबाय गोजां बोथोरनि माबा फैलायबाय आरोना रुटिन फैलायबाय ओमफ्राय जोंहा आरजिया मानखो आइ लाभ इउ सना होनदो जोंहा आरजिया आरजिया सोर जाखोलै आइ लाभ इउ टु सना आरजे ओमफ्राय जोंहा बिस्टिया मानखो बाजैया जेरावबो बेरायहैयासै नामा होनदोंना बेरायनाया आङो मा होनो बिजनि फुजायाव खनसे थांदों दाखालै ओमफ्राय दिनै थांनो नागिरदोंमोन आरोना दसे थांनो मा जायो र' थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय जों आङो बिराद मांखो हाय भाभी जी आई लव यू भाभी बोला है ओके देवर जी आई लव यू टू होनदों ओमफ्राय जोंहा दीपक बर'आ मानखो कैसे कहाँ से है आप बोला अच्छा मैं आसाम से हूँ आरजे मानखो लव यू सना होनना बुंबाय आरोना ओके ओके आरजे ओमफ्राय मन बाहादुरा मानखो आपको बड़ो जैसा नहीं लगता नेपाली जैसा लगता बोला है अच्छा बड़ो जैसा नहीं लगता है सब ऐसा बोलता है रे सब ऐसा ही बोलता है मन बहादुर ओबलायन मतलब ओबलायन से भी ऐसा बोलता है ओमफ्राय जोंहा आलिजाया मा होनखो आदसा मैं अकमिया नाजाने दे आलिजा कार्बि मामा होनखो फेसबुकआव हरलाय माखो फेसबुकआव हरलाय फ्रेन्ड रिकुवेस्ट बेनो नामा फेसबुकआव हरलाय होनदों आरोना फ्रेन्ड रिकुवेस्ट बेनो नामा होनदों आरोना माने आङो बुजियासै फेसबुकआव हरनो हरलाय फ्रेन्ड रिकुवेस्ट बेनो नामा होनदों आरोना आंनि नामा बेनो खोर BM होनदों आदसा खोर BM आरोना फेसबुकआव अके हरना दोन नोङो मा होनो खोर BM हरना दोन लिंक दंखायोना थुनानै हरना दोन मानखो जोंहा आउट दैमारि ना मानखो आब'खौ मानखो समायना नुथारो दिनैसो नुजादों सरि नुजेनदों नोंखौ होनना बुंबाय आरोना आदसा दिनैसो नुजेनदों आरोना जोंहा आदसा कुइटसो ना किउसो नामा किउट दैमारि आरोना अके दिनैसो नुजेनदों आरोना थेंक इउ दे दिनैसो आंनि एलबिसिनाव फैदों थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय खोरबि मामानके फेसबुकआव होननानै बुंदों फेसबुकआव बिदि नाम आरोना नोंना अके ओमफ्राय जा MMBया मा होनखो मा आयु मालाय दोनदो होमबा दोनदो इखौ दोनदोलाय ओमफ्राय जोंहा MMBया मा होनखो एकाउन्टआवसो 0 जाना दं आरो ना बेखौनो सानैबो लंथंसो जाना दं होनबाय आरो जा फाग्लिलै नोंबो आबै रानि होनना बुंबाय आरोना आबौ राजायाबो ओंब्रा माथो होनबावनो होनदों आरोना MMB आबौ राजा ओमफ्राय खोरबिया मा होनखो नोंनिया फैयाखै फाग्लि होनना बुंबाय आरोना आदसा आंनिया थाङाखै आरोना के आंनाथ' इजिथार होनदों आरोना आंनि बिश्वकबि BTY लिरबानो फैयो आंना
बिसोखौ बिटि वाइलियाबानो फैयो ओमफ्राय खोरबि मामानखौ आंनाव आंनाव बोबाबो ओमफ्राय आंनाव मन बाहादुरा दीदी बी फुल फ्रॉम क्या है बी ए बी टी फुल फ्रॉम अच्छा मुझे नहीं आता क्या होता है मन बहादुर फुल फ्रॉम क्या होता है ओमफ्राय जोंहा खोरा हा मिनि फैदो गल गल गिदिंदो नामाब्रा खोरे मालाय मिनिनो ओंखारो ओंखायनो खोरागै गल गल गिदिंबायना मा होनदो दियारा मा होनखो हाय बाजै नाइस होनना बुंबाय आरोना हाय दियारा बिबोनाङो ओमफ्राय जोंहा तामिन लाडु माखो तामिन लाल how cute huh? You are so nice ना तामिन लाल ओके थेंक इउ ओमफ्राय जोंहा बिस्टिया मानखो बाजैखौ दिनहै जा मोजां होनना बुंबाय आरोना मोजां होनना बुंबाय जोंहा बिस्टिया ओमफ्राय सोरोना मानखो औ मिनिनो ओंखारो होनना मिनिदों आरोना गावहा गल गल जादों दा ओंखायनो मिनिनो ओंखारदों मा होनो खोरोना ओमफ्राय हिरिसआ मानखो हेल' होनदोंना हेल' हिरिस एमबिया मानखो लाइक दानबायना थेंक इउ nice song thank you nice song thank you बिस्टिया मानखो जोंहा सिटले मानिया माबा खानायसोब्रा रेडि आइ एम रेडि होनदो बिस्टिया मानखो जो आदाया माखो न'आव फैयाखै नामा बाजै होनदो नोंदाया न'आव फैथ'वाखैलै बिस्टियागै मन बाहादुरा दीदी हमारा टाइम हो गया जॉब का बोला है ओके मन बहादुर टाइम हो गया है तो ओके कोई बात नहीं है एम्ब्राय जा हिरे समंग को कहाँ से हुआ बोला मैं मतलब असम से हूँ मैं मन बहादुरा गुड सॉन्ग आपका बोला है थैंक यू ये सॉन्ग मुझे बहुत अच्छा लगती है की है बड़ी ओके di sana matang kayu maka असम कहाँ से हुआ बोला असम मतलब मैं असम बंगाईगांव से हूँ बायरं मेसा मानखो बिस्टिया मानखो बहा दं दालाय आदाया होनदों गुड संबाय बिस्टिया मानखो बहा दं आदाया नोंदाया मा होनो बरपेटायाव दंफैयो होनदोंमोन आरोना दहायो बिस्टियागै बरपेटा केमाव ओरैनो मा होनो माबायाव थायोना भुटान बर्डाराव बिस्टियागै ओमफ्राय जोंहा मानखो रमेशा हाबिजि ना कोई किससे दूर होता है भाभी जी ना कोई किसी से दूर होता है ना कोई किसी से करीब होता है खुदा चल आता है जो जिसका नसीब होता है बोला है हाँ
रमेश नसीब सबका ही हाल है रे सबका नसीब का खेल है रमेश जी रमेश देवर जी भाई आसाम कहाँ से हो भाई सीआर ओके सेवेना हेलो बोला है हेलो हेलो ओमफ्राय जो सीआर सेवेना एक बार प्लीज बोला है एक बार प्लीज क्या एक बार प्लीज ओमफ्राय मन बहादुर मांगो हाय हाय बेबी टाटा बोला है हाय बाय बाय टाटा बोला ओके बाय बाय टाटा मन बहादुर बिस्किया मांगो लोखि बाजार नामा बाजै आगा थाग्राया होनना सोंदों लोखि बाजार नंगौ खोमा बिस्टि आदसा बोरै मिथियो नोङो होनदों लोखि बाजार नामा बाजै आदा थाग्राया जावा मा जाखो आङो ओंखाम जानोसै दे सनाफोर सोर सोर दंमोन राजुआ हेल' बोला हेल' हेल' राजु ओंखाम जाना लानोसै आङो ओमफ्राय जोंहा मेब्लाया मानखो फैलाय आंनि जिउनि सना दाना फैलाय आंनि जिउनि सना होनना बुंबाय जोंहा मेब्लाया ओमफ्राय जोंहा नेपालिया मानखो हाय नेपाली ओके हाय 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 आई लव यू बोला ओके सेम टू यू ओमफ्राय जोंहा राजु मानखो ओके साखिदों ओके गाइस कौन है मैं अभी खाना खाने वाली हूँ बहुत भूख लगी रही मतलब भूख लगा है सोर सोर दंमोन आं ओंखाम जानोसै दे लोगोफोर दानि इदि मा फैग्रा जादों नै बेयाव नै नायलाय मा इदि फैयो मा फैयोना मा बानायबायहाय माबा बानायबायदां